बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दा समाव सावरायनो लादों बर' हारिनि अलखद। बर' हारिया बायदि बिथिङाव दा अलखदाव दङ। बर' हारिनि थामोनथानि बिथा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC नि खुंथाया आथिखालाव रायजो बेंगिरिनि आखायाव थांनानै दङ। रायजो बेंगिरिया गावनि आखायाव बड'लेण्ड खुंथायखौ लांनानै सासे अफिसारखौ थिसननाय जादों सामलायनो थाखाय। बुंनो थाङोब्ला दा समसिम रायजोपाल खुंथायनि रायजो बेंगिरिनि खुंथायनि गेजेरजों रायजोफ्रा मा अबस्थायाव दं बिनि बागै बयबो मोनथिलायनो हमदों, सावरायनो लागै हमदों जे रायजो बेंगिरिनि आखायाव थांनायनि उननिफ्राय BTC नि रायजो राजाफ्रा मा हालोदाव दं, मा मोनखो, मा खोमाखो आरो मा जानो थांगासिनो दं। दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव हांख्रायनानै लाबोदों बर'नि रायजो सभानि MP सासेल' MP दासान्दि बिस्वजित दैमारी। जों बिथांखौ बरायदों आरो हामलायनाय होदों। नोंथांनो हामलायनाय होदों। खुलुमबाय। आरो गुबुन सासे जों गेदेमा हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा जाबाय बिजनी टाउन कमिटिनि चेयारमेन रमाकान्त बसुमतारी। बिथाङा फैगौ आगष्ट दानसिम बिजनी टाउन कमिटिनि चेयारमेन जानानै दङ। थांनाय समाव बिथाङा बे बर' हारिनि अलखद समाव बर' हारिखौ माबायदि सुंथानो हादों बेनि सायाव जों सावरायगोन आरो बिथांनिफ्राय जोङो गोबांथार बानबुंथि लागोन। जों बिथांखौ बरायदों, बरायबाय। खुलुमबाय। जों सावरायनि बर' हारिनि अलखद, बर' हारिया दा समसिमाव मा जानानै दङ जों बिनि सायाव बांसिनै सावरायनो लागोन आरो जोङो रायजो सभानि MP बिस्वजित दैमारी बिथांनिफ्राय बायनाय BTC सरकार, हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सरकार, बे BTC सरकार थानाय समनि बाथ्रा आरो रायजोपालनि सासनाव गोग्लैनाय BTC नि हालोदनि सायाव जोङो सावरायनि। बिथाङा जाबाय BPF नि वार्किं प्रेसिडेन्ट। जों बिथांजों सावरायनि। नोंथाङा आथिखालाव BPF नि वार्किं प्रेसिडेन्ट आरो रायजो सभानि MP जानानै दङ। नोंथाङा आसामखौ रिप्रेजेन्ट खालामदों भारतनि राजथावनियाव आरो हादोर खुंथायाव नोंथांनि दहमै बिबान दङ। नोंथाङा दा समावहाय बर' हारिनि अलखदनि बागै कनसार्न आरो बे अलखदनि समावहाय नोंथांनि बिथिंनिफ्राय मा मा सुंथानाय हाबाफारि बानजायबाय थानाय जादों नोंथाङा बेखौ मिन्थिनो होग्रोदो। दिनै गमामायै मोनसे बिथिंथिं बुंनो थाङोब्ला बर' हारिनि मोनसे अलखदनि सम। गुबुन मोनसे बिथिंथिं जुदि जोङो आं सानो बे राजनैतिक जेंनाखौ जोङो सन्देरफानानै लायाजासे खालि बर' हारि हिसाबै साननानै बर' हारिखौ जोङो माबोरैहाय दैदेनलांनो बेखौ जुदि साननानै खामानि मावनो नागिरोब्ला आं सानो बे खुनु अलखदनि बाथ्रा गैया। राजखान्थिया सन्देरफानायावसो अलखदनि बाथ्रा फैदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे मोनसे खुंथाय बर'फ्रा गोबाव सम सोमावसारनायनि उनाव गोबां मानसिनि गाव गावखौ बावसोमनायनि गेजेरजों बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला भारत संबिजितनि 6थि सिडिउलाव दाजादों आरो बे दाजाखांनाय लेखा जोंनि गासै सांग्रां बर' सुबुंफ्रा खौसे जानानै आरो बै समनि बर'नि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै बे बड'लेण्ड जि खुंथाय 6थि सिडिउलनि बेखौ मोजाङैनो गायसननानै लानो हादों समजों। जे बियो मोनसे एकर्डल' जायाजासे, बियो मोनसे पार्लियामेन्टआव बिल पास जानानै संबिधानाव लिरजानायल' जायाजासे मोगथां महराव क'क्राझाराव सेक्रेटारियेट एसेम्ब्लि बेखौ गायसननानै जि गोदान 3 जिल्ला क'क्राझारखौ गारनानै गोदानै दादेरबावदोंमोन सुक्तिनि दारै, बेखौबो गासिबो जिल्लाफोरखौ गायसननानै साब डिभिजनसिम जि 40टा डिपार्टमेन्ट होदोंमोन भारत संबिजितनि 7थि सिडिउल मथे पूर्णांग मोनसे क्षमता आरो माने सम्पूर्ण गोहो आबुं गोहोजों बेनि 39टाखौ ट्रेन्सफार खालामबायमोन। बे ट्रेन्सफार खालामनाय गासै डिपार्टमेन्टखौ जिल्ला पर्यायल' नङा जासे ब्लक लेभेलसिमबो गासिबावबो गायसननानै मोनसे आबुं महर होदों आरो बेबायदियै थांनाय 15 बोसोराव संबिधानिक भाबै संबिजिदारि माने खान्थिनि गेजेरजों बिसायख'थि खुंनानै रायजो राजानि जि जिथु भट बे भटजों देरहानानै BPF हान्जाया सालायबोगासिनो थाबोदों आरो बेखौ सालायबोनानै फैयै दिनै
थामथि खेब बिसायख'थिया बारलांबाय आरो दिनै ब्रैथि खेब बिसायख'थि जानो गोनांमोन अदेबानि बे दानि जिथु कर'ना भाइरासखौ लानानै COVID-19 मोनसे गासै मुलुगावनो गिख्रंथाव आबहावा फैबाय बेखौ लानानै भारत सरकारा बिनि थाखाय गासिबावबो मोनसे इमारजेन्सि फोसावबाय आरो बेजों गिबियावनो मोगा-मोगि जाग्रोनांगौ बिनि थाखाय माखासे खान्थि बेवहाय माने फोसावनाय जाबाय सरकारनि तरफनिफ्राय जे जोङो सुबुंनि गेजेराव लाद्रा लुद्रा थायाजासे फारागथि दिन्थिनांगौ जेखौ होनदों ससियेल डिस्टेन्सिं मेंटेनेन्स जे जोङो हारसिं एखुथा थानांगौ जाहाथे सासेनिफ्राय सासेनाव भाइरासआ बारदेरा जिहेतु बिसायख'थि बुङोब्ला ज' केम्पेन ज' भट हैनाय बेफोरबायदि बेलायाव माने बिदि जायो अब्ला बे बेलायाव जिहेतु दानि लकडाउननि जिथु गाइडलाइन बे मथे ज' थानो मोना ज' बेरायनो मोना ओंखायनो बिसायख'थिखौ इलेक्शन कमिशना दोनथ'नाय जाबाय आरो दोनथ'नाय लोगो लोगोनो बिटिसि खुंथायनि जिथु मा होनो सममोन बे समाबो जोबनानै फैनायाव मोनसे बेवहाय गोनो गोथोआव फैनानै दिनैहाय गभर्नर रुल जागासिनो दङ गतिके गभर्नर रुल जादों गभर्नरा जा जेरैखि जायाथों माने बे गावनि मथे बे सालायलांगोन आरो बेबायदिनो सालायगासिनो दङ बिनि उनाव जेब्लासिम सुस्थिर मोनसे परिबेस फैया होमब्लासिम जोङो बिसायख'थिखौ साननो हाया अब्ला बे जाहैबाय राजखान्थियारि बिथिं आरो बिनि थाखाय राजखान्थियाव जायफ्रा गोसो दं हाबा मावनो आरो जायफ्रा गावखौनो बेखौ मोनसे प्रफेसन हिसाबै लादों बिसोरो बिनि थाखाय सिन्था खालामगोन अदेबानि बर' हारि हिसाबै थांनानै थानांगौनि बेलायाव जोंहा जिखिनि माखासे मावनो गोनां हाबाफोर दं जायफोरखौ जों हाबाफारि हिसाबै गुबुन बर'नि आफादफ्रा लाबोदों बेखौ जुदि जों मावलाङो आरो जुदि बे बेलायाव माबाफोर बेबायदि बिटिसि बा आसाम गभर्नमेन्टनि बेलायाव बेफोरबायदि इस्यु फैयो जेराव बर'नि थांनाय थैनाय बर'नि राव हारिमु आरो बर'नि बबेबा मोनसे सुबुं मोनथायनि बेलायाव खैफोदफोर जुदि फैनो नागिरो बा बेफोरबायदि मोनसे जेंनाजों सौग्रावलायनो नागिरो अब्ला बेखौ बर'नि आफादफ्रा बर' हिसाबै बर' हारिनि बे जेंनाखौ लानानै डिल खालामलांब्लानो गभर्नमेन्टजों आं सानो बर' हारिया जेबो खैफोद जानांगौ गैया दा ओंखायनो राजखान्थियाव जुदि थांजोबोबाथ' गमामायैनो दिनै माने जिहेतु गभर्नरनि आखायाव थांबाय आरो गभर्नरा जेराव दं बेवहाय खुनु गणतान्त्रिक पद्धतिजों नों जेबो बुंनो हाया बे सासेनि सिन्थाजोंसो सोलिगोन खारन बेनि हेड आरो खुनु बेवहाय दालाय दासा बर्ड गैया कमिटि गैया सोद्रोमा गैया जेराव नोङो गणतन्त्रआव मोनसे हादोर बा मोनसे पन्सायतखौ खुङोब्लाबो आफादगिरिजों लोगोसे सोद्रोमा थिग बिदिनो एमसिएलएफोरजों माखासे चिफ इएम जानानै बेफोरबायदि माखासे सोद्रोमाखौ लानानै खुंनाय जायो खिन्थु गभर्नर रुल होनोबा गभर्नरा हारसिंनो बि जि सानो जि मावो गतिके बेनि रुल थासान्दियाव बर'ल' नङा गुबुन नोगोरारिफ्राबो मोनसे मा होनो खैफोदनि मोगा-मोगि जानांगौ आंनि सोंनाया बे जाहैदों जे दा समाव बर' हारिया गोबांथार अलखदाव गोलैनानै दङ बेफोर जाहैबाय दैबानानि समस्या दा समाव दैबाना जाफुदों बड'लेण्डआव नाथाय बेनि प्रटेक्शननि बेबस्था जायाखै माने मडेल कड अफ कन्डाक्टनि थाखाय बिटिसि सरकारा माने बा खुनु नेताफोरा दैदेनगिरिफ्रा बेहाय थाखा फैसा अनसुंथाइ हरनो हाया जादों बेराफारसे माने गभर्नर खुंथाय हिसाबैहाय गभर्नरनि सायाव जोङो मिजिं खालामनांगौमोन नाथाय खालामनो हायाखै नोंथाङा सासे एमपि जानानैहाय बे बेलायाव मा रल प्ले खालामदों नङा देख बे बेलायाव बर' होननाल' नङा जों खालि बर'निल' खैफोद होननानै साननो नाङा दै बानाया खुनु हारि धोरोम बियो नाया मोनफ्रोमबो जायगायाव जेराव दैमा दैसा दं बेफोर जायगायाव बेफोरो जादों आरो नोंथां बुंनाया नंगौ बे बेलायाव सरकारनिफ्राय जि रोखोमनि मदद मोननांगौ आरो गुबुन माने बेबायदि राजखान्थियारि जि फसंथानफोर दं बेफोरनिफ्राय जि रोखोमनि मदद मोननांगौ मडेल कड अफ कन्डाक्टआबो एसे बेवहाय बाधा सौफैदों बेराफारसेथिं गभर्नरनि खुंथाय सोलिगासिनो दं बिटिसि ओनसोलाव अब्ला गभर्नरनि सायाव गासै बाथ्रायानो सोनारो दा गभर्नरनि खुंथाय जानाय लोगो लोगोनो दा रावबो अफिसारा गाव हारसिङै बियो सिद्धान्त लानो हाया थांखि लानो हाया जे बेवहाय बबेबा मोनसे खामानिखौ सोरखौबा मावनो थोननाय खारन उनावहाय बे होनाय अर्डारखौ गभर्नरा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा जिहेतु गभर्नरसो जाहैबाय
गतिके गभर्नमेन्ट मोनसे डेमोक्रेटिक भाबै जुदि बे इलेक्टेड मेम्बारफोरजों गायसन जायोब्ला बेवहाय जाहैबाय केबिनेट थायो सरकारनि सिद्धान्त खैफोद आफोदाव जेब्ला बुङो अब्ला बेवहाय सासे सिफनि माने माबाजों नङा गोसोजों नङा बेवहाय गासै जि मन्त्रि सभा थायो बा जि इएमफोर थायो बिसोरनि गासिनिबो मोनसे मददजोंसो भिउजोंसो मोनसे सिद्धान्तआ फैयो खिन्थु गभर्नरनि बेलायाव बे गैया गभर्नरा जि सानो दा गभर्नरा जि सानोब्ला गभर्नरजों उइदाउट कनसाल्ट रावबो खामानि मावनो हाया खिन्थु गभर्नरखौ बयबो कनसाल्ट खालामनो हानांगौआबो सम्भब नङा ओंखायनो दिनै गभर्नरनि खुंथाय थानायाव बिटिसि ओनसोलाव गोबां साफार जादों बेराफारसेथिं बिटिसिनि जिथु खुंथाय बेखौ जायफ्रा आगोलनिफ्रायनो स्टाडि खालामाखै नायबाखै बिसोर बिटिसिनि खुंथायखौनो बुजिया दिनै गभर्नरा जेबो बुजिनि थाखायनो डिसिएसपि खौसो बियो अर्डार होगासिनो दं अदेबानि डिसिएसपिआ बिटिसिआव खुनु डिपार्टमेन्टखौ हेन्डेल खालामनो हाया बिसोर रावखौबो अर्डार होनो हाया गभर्नर खुंथायाव एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार दं एडमिनिस्ट्रेटर होदों बेनि उनाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि दं गभर्नरा थ्रु एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारनि दारै आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया टटेल माने बिटिसिनि खामानि दामानिखौ बिटिसिनि गावनि कन्ट्रलाव थानाय डिपार्टमेन्टफोरखौ लानानैसो मावनो नांगौ अदेबानि बेखौ गभर्नरखौथ' गोजानाव दोनदो एडमिनिस्ट्रेटर आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारियाबो दाबो बिटिसिनि खुंथायखौ बुजिनो हायाखै दिनै बिटिसिआ दा स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव माने पावार दङ स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बिटिसिआसो बेवहाय खामानि मावगोन दा आसाम गभर्नमेन्टनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ डिसिखौ अर्डार होदों अल आसामावनो जेराव जेराव डिएसअ गैया डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार गैया बेवहाय सोरबा एडिसि डिसिनि स्टाफखौनो इनचार्ज होनानै बेवहाय स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ डिस्ट्रिक्टआव सालायनांगौ बाक्सा डिस्ट्रिक्टआ अलरेडि सासे एडिसिखौ डिसिआ नटिफिकेसन होनानै अलरेडि माने डिएसअनि इनचार्ज खालामबाय इनचार्ज जेखौ बड'लेण्डनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो मोनथिया एडमिनिस्ट्रेटरबो मोनथिया डिसिआथ' दाय गैया सार्कुलार मोनदों बेहा हरबाय दा बेयो बिटिसि माने मा होनो डिसिनिसो कन्ट्रल अफिसार जानानै दं बे बिटिसि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि नङा अब्ला बेफोरबायदि गोरोन्थिया जुदि जालांबाय थायोबा बिनि साफारा सोर जागोन बड'लेण्डनि नोगोरारि बे आं मोनसे उदाहरणसो होदों जोंनि माने मा होनो पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि गोबां साख्रिआवलाफोरखौ प्रमोसन होनानै बिसोरखौ प्लेसमेन्ट होदों बड'लेण्डनि बायहेरायाव थानाय गुबुन ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि माने प्रमोसन जानायफोरखौबो बिटिसि एरियानि ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाव फिलआप खालामहरदों जेराव भेकेन्सि दङ बिटिसिआ गभर्नर सासनाव बिटिसिआ गावहानो एपइन्टमेन्ट होनो हानाय मोन्थाय दं बेफोर जायफ्रा आन्डार एपिएससि नङा एपिएससिनि सिङाव नङै गासैबो साख्रिखौनो बिटिसिआ होनो हायो दा बिटिसिनि एनअसि नङाब्ला रावबो थांनोबो हाया रावबो फैनोबो हाया साख्रिआवलाया इभेन सासे एपिएससिनि आन्डारनि साख्रिआवलाबो जोंनि सेक्रेटारि बा जोंनि सोरबा डिपुटि सेक्रेटारि जुदि बिटिसिआव जइन्ट सेक्रेटारि दङब्ला बियो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि उइदाउट एनअसि बियो थांनोबो हाया बियो फैनोबो हाया खिन्थु दिनै जोंनि एडमिनिस्ट्रेटर प्रिन्सिपाल सेक्रेटारिया साइलेन्ट गभर्नरा साइलेन्ट दा बिटिसिनि गासै भेकेन्ट पस्टआ बेबायदिनो जुदि फिलआप जायोब्ला आसामनि सिङाव थानाय बैफोर पस्टआ मालाय खालि जानानै बिसोर एडभार्टाइजमेन्ट होनानै गोदानै एपइन्टमेन्ट होगोन अदेबानि बिटिसिआव दा भेकेन्ट पस्ट थाला बिटिसिआ एपइन्टिं अथरिटिब्लाबो बिटिसिआ बिटिसि ओनसोलनि जायफोर आनएमप्लयमेन्ट इयुथफोर दं माने सेंग्रा सिख्ला लेखा गोरों बिसोरखौ बिटिसिआव बेफोर थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि पस्टआव दा साख्रि होनो हाला खारन जायगायानो गैला दा बेफोरखौ रावबो नोजोर लायाखै आसलथे बेफोर दिगथिं आरो ओंखायनो दिनैनि बे दैबानानि बेलायावबो जेसेबां खथि जादों बे खथि जानायनि बेलायाव दिनै जुदि भिसिडिसिखौ सिफायामोनब्ला टिसिएलसिखौ सिफायामोनब्ला बिसोरथ' माबाजों खोथा गैया इलेक्सनजों खोथा गैयामोन माने गभर्नराथ' खुनु बेलेग पार्टिनि जानानै फैयाखै नङा होमबा गभर्नराथ' सासे माने निउट्रेल मानसि जानांगौ खिन्थु दिनै गभर्नरा गोदानै देरहानानै गाव जेन माबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ लानानै सालायफैबाय बेबायदि दिन्थिनानै बिपिएफ सरकारनि दिनाव जि बर्डफोर दं बेफोरखौ बियो सिफायस्रांजोब्बाय इभेन टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिं माने माबानिखौबो गासैखौबो सिफायजोब्बाय बेबायदि सिफायजोबनायाव बेफोर जायगाफ्राव सोर मावगोन दा खामानिखौ मावनो हाया आरो कड अफ कन्डाक्ट थानाय समाव बेफोरखौ खालामनो मोना आसलथे खिन्थु जों बेसेबांखौ माने माबा खालामनो खारन जोंहानो माखासेया गभर्नर रुलखौ सापर्ट खालामग्रा थाहैबाय दिनै इउपिपिएलआ सापर्ट खालामदों दिनै माने बिजेपिआ सापर्ट खालामदों दिनै गण सुरक्षा पार्टिया सापर्ट खालामदों दिनै कंग्रेसआबो सापर्ट खालामदों दा इसिबां राजखान्थि हान्जाया गभर्नर रुलखौ सापर्ट खालामबायब्ला बे बिटिसिआव गभर्नर रुलनि दारै जिखिनि
बिटिसिनि नोगोरारिनि खहा जानो थांदों बे बाथ्राखौ दा सोर सिन्था खालामबावनो बयनिफ्रायबो साननांगौ बाथ्राया जाहैबाय बिटिसिनि बेसिक जि माने बिनि फसंथान बेनो दिनै माने बायलांनो नागिरदों आरो माने मा होनो बायस'नानै थेर बेथेर जालांनो नागिरदों गतिके बे सापारा रायजो राजानाव डेफिनेटलि गोलैगोन नोंथाङा सासे एमपि हिसाबै नोंथाङा बे सातजारा जानाय रायजोफोरनि थाखाय मा सुंथानाय राहा लाबाय थादों ना डेफिनेटलि बे बेलायाव आङो आसाम गभर्नमेन्टनि फ्लाड एन्ड कन्ट्रल डिपार्टमेन्टखौबो होनदों एग्रिकालचारखौबो होनदों मिडियाफ्रावबो आं होनगासिनो दङ जे दिनैहाय COVID-19 खौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि हेल्थ डिपार्टमेन्टनि गेजेरजों नेशनेल जि केलामिटिसनि नामै जायखौ डिजास्टार मेनेजमेन्ट होनदों बिनि जि साहाय्य दं माने अनसुंथाइ बिनि जि फान्ड दं बे फान्डखौ लानानै टटेल आसामावनो COVID-19 नि नामै क्वारेन्टाइन सेन्टार गायसनदों जानाय लोंनाय होदों पेसेन्टफोरखौ ट्रिटमेन्ट खालामदों पेसेन्टफोरखौ आरो आसामनि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिखौ क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय न'सिम दोनहैजासिम बे मटर गारिनि बेबस्था खालामदों गासैबो बेफोर मेनेजमेन्टखौ सान हर बिथाङा गिदिंदों आरो जायखिजाया जायगायावनो थानाय सासे हेल्थ माने वार्कार एबा साधारन आशा कर्मी बिसोरनोबो बिथाङा मोनसे दायित्व होदों बिबान होदों आरो क्षमताबो होदों जे बिथांमोना गाव गावनि एलेकायाव थानाय बायरानिफ्राय फैनाय मानाय मानसिखौ खबर लानांगौ बिसोरखौ साबधानता होनांगौ एवारनेस बिसोर माबा मोनसे जायोबा हस्पिटालजों जगाजग खालामनांगौ बिसोर हस्पिटालाव फाथायहरनांगौ आशा कर्मीया जि रिपर्टिं खालामो बेखौ सासे अफिसारा एकदमबारे मोनसे इन्सट्राक्सन बायदि बेखौ फल' खालामनांगौ बेबायदि दिनैहाय कन्ट्रल खालामगासिनो दिनैहाय COVID-19 नि बेलायाव रावहाबो खस्थ' जानाङाखै न'निफ्रायनो आरामै लांफैयो हस्पिटालाव नोंनि टेस्टखौ न'आवनो सेम्पल लांफैयो जुदि न'आव सेम्पल लांनो हाया बेखौ लानानै थांनाय जायो बबेबा मोनसे सेन्टाराव बे न'खरनि जानाय लोंनाय गासैखौबो होनाय जायो जुदि क्वारेन्टाइनाव थानांगौ जायोब्ला बबेबा न'खर गामि बिसोर जुदि क्वारेन्टाइनाव थायो अब्ला बेवहाय गासैबो मानसिफोरनि जानाय लोंनायनि बेबस्थाखौ दिनै हेल्थ डिपार्टमेन्टआ एडमिनिस्ट्रेशननि गेजेरजों होगासिनो बे गासैबो फैसाया जाहैबाय जोंनि डिजास्टार मेनेजमेन्टनि जुदि हेल्थ डिपार्टमेन्टआ एमन मोजाङै बेखौ मेनेज खालामनो हादोंब्ला जोंनि फ्लाड कन्ट्रल डिपार्टमेन्ट बा वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट जायखौ होनदों बे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआ दिनै मानो हाया जुदि हमना लादो दिनै बिजलीनि बै जाय दैया माने हाबसनदों बबावबा बेवहायथ' सोरबा नङा सोरबा बिसोरनि सेक्सनेल इन्जिनियार दं बे सेक्सनेल इन्जिनियारखौ जुदि हिमन्त बिश्व शर्मा बायदि अथराइज खालामना होयो बे रिपर्टिं खालामनांगौ मास्ट आरो बे रिपर्टिं खालामनायल' नङा बियो बेखौ बोरै होबथानो बेनि बेबस्थाखौ बेवहायनो खालामनांगौ आरो बिनि थाखाय डिसिआ फाइनाल अथरिटि डिसिआ फान्डनि प्रेभिजनखौ लानांगौ आरो सोर थिकादारखौ मोनो बेखौ हमनानै रिटेन मोनसे अर्डार होनांगौ बा भार्बेल अर्डार होनांगौ दिनै जुदि नोङो क्वारेन्टाइन सेन्टाराव फायखाना बानायनांगौब्ला भार्बेल अर्डारजोंनो थिकादारा बानायदों ओंखाम जुदि जाहोनांगौबा फाबा क्वारेन्टाइन सेन्टार खालामब्रबनानै नोङो सोरखौबा भार्बेल अर्डारजोंनो ओंखामखौ जाहोदों जुदि बेखौ हायो दैबाना हाबनाय जायगाखौ होथेथ'नो बस्ता साप्लाइ औवा साप्लाइ लेबार कम्पनेन्ट बेफोरखौ मानो फ्लाड कन्ट्रल डिपार्टमेन्टआ होनो हाया साफ्रोमबो अफिसारखौ बे पावारखौ हो साफ्रोमबो मण्डलफोरखौ बे पावारखौ हो होमब्लाना रावहाबो सातजारला जानांगौ गैया नोंथाङा दानिसो बुंदों जे माने अफिसारफोरा बे गभर्नर रुल समावहाय माने साहस खालामा प्रजेक्ट इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय बा फान्ड सेंसन खालामनो थाखाय दा बे बेलायावहाय बे दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरनि जोंनि मदद होनांगौ बे बेलायावबो बिथांमोना गिनाय दं बेखौनो बुंनांगोन दा बे हिसाबै नोंथाङा बे बेलायावहाय मा रल प्ले खालामबाय थादों ना आंनि रल प्ले खालामनाया मोनसे खोथायाथ' गभर्नर रुलाव जेबो जाखाया बेवहाय आंहा बिसासां गैया जायनि थाखाय आं जेब्लाबो बिनि हेंथायै माने आवाजखौ दिखांबोबाय थादों नाथाय आंजों मदद होगोन सोर दा आं बेखौ होनदों UPPL रायजोनि दायित्व दंना गैया जायफ्रा BJP दं BTC बिसोर रायजो राजानि दायित्व दंना गैया जायफ्रा दिनै कंग्रेस दं रायजो राजानि दायित्व दङना गैया सोरबा गण सुरक्षा पार्टिया रायजो राजानि दायित्व दंना गैया BPFआल'थ' गैया BPFआथ' सिफाय जानानै गाज्रि मानसि होननानै बदनामखौ मोनगासिनो जेरावबो बरन्स दिनै 2005आव जायफोरखौ फिक्स पेआव एपइन्टमेन्ट होबोदोंमोन BTCखौ जेला गायसनजेनदों बेवहाय आसाम गभर्नमेन्टआनो सार्कुलार होदोंमोन जे आसाम गभर्नमेन्टआ दासान्दि माने BTCनि पस्टफोरखौ सेंसन खालामथ'नो हाया खुनु पस्ट क्रिएसन खालामथ'नो हाया बेनिखायनो BTCआ फिक्स पे बा बेबायदि एंगेजमेन्ट खालामथ'नानै BTCनि सेक्रेटारियेट आरो डिस्ट्रिक्टफोरखौ सालायथ'नांगौ आरो बेखौ लानानै बे समाव फिक्स पेखौ होनानै
उनावहाय पोस्ट सेंसन जानायनि उनाव बिसोरखौ रेगुलार खालामबोनानै एक्सपिरियेन्स थाखानाय हिसाबै बिसोरजों सलायबोबाय थादों दा बेखौ केस होना होदों UPPL आ थानायावसो केस होबावदों दा थानायाव केस होबा एक्चुअली बेफोर माने मा होनो मोनसे गभर्नमेन्टनि फांसनिं बियो जाहैबाय लिगेल मेटार बे हयथ' कर्टआव जागोन नहयथ' बबेबा मोनसे हायार अथरिटिनिफ्राय इनकुवारि जागोन खिन्थु बेखौ जोंना UPPL आ दांना होबाय दानाबा थानायावनो केस होबाय BTC नि मर्यादायानो दा थानानै सासे OC जों माने माबा खालामजानाय 6 शेड्युलानो दा जोंहानो कन्स्टिटिउसनखौ दा बिसास गैया जोंनि माने BTC नि राजखान्थि हान्जा मोनसेया UPPL आ भारतनि संबिधाननि 6थि शेड्युलनि जिखिनि बेवहाय क्षमताफोर दं बिनिख्रुइ सासे OC खौ क्षमताबान सानो OC नो केस होबाय OC आ दा बेखौ हायार लेभेलाव खोन्था हरनानै एडिशनेल SP नो OC आनो इनकुवारि खालामनो दायित्व होबाय सोरबा राभा होननाय आरो राभाया दा BTC नि अफिसारफोरनाव दा बिनि थाखाय कागज पाति बिहरनानै दा इनकुवारि खालामगासिनो दं दा जोंनि प्रब्लेमा बे रायजोनि नामै जायफ्रा रायजोनि खामानि मावनो राजखान्थि हान्जा दादों राजखान्थिनि खामानि मावनो नागिरदों बिसोर जुदि रायजोनि दुखु सुखुआव बेफोर जेंनाफोरखौ जुदि एसेबो माने अनुभव खालामनो नागिरा होमब्ला नों मा खालामनो थेवबो बिनि गेजेरजों अफिसारफोरखौ DCफोरखौ बुंनाय जादों डिपार्टमेन्टफोरखौबो बुंनाय जादों दा अदेबानि आं बुंनाया हाजारखि बुं गभर्नर रुलाव बे प्रब्लेमा फैगोन जायफ्रा गभर्नर रुल नागिरदों बिसोरबो दिनै बे बेलायाव जेबो माने बानस'नो हानाय नङा आरो खारन बे गोरोन्थिखा गभर्नर रुला ओमफ्राय मोनसेया जाहैबाय एज पार माने कन्स्टिटिउसनेल प्रभिजन मथे गभर्नर रुलानो जानो नांखाया खारन इलेक्शननि उनाव इलेक्शन जाखानांगौ इलेक्शन जुदि जानो हाया कमप्लिट जानायनि उनाव अब्ला बियो एक्सटेनसन जागोन आरो गभर्नरनि रुला होमब्लासो फैयो जेब्ला काउन्सिला आधायावनो बायनांगौ जायो 5 बोसोर सापर्ट उइथड्रल खालामनायनि थाखाय मानिनि थाखाय जुदि गभर्नमेन्ट दानो हाया होमब्ला बेखौ गभर्नरा इलेक्शन जाजासिम नायथ'नांगौ बे जाबाय संबिजिताव लिरनाय दं BTC नि दानि अबस्थाया BTC आ बायाखैमोन BTC नि टार्मा जोबनानै इलेक्शन प्रसेसा स्टार्ट जाबायमोन अदेबानि कर'नानि थाखाय थाबथानांबाय बेवहाय सोरनि दाय BPMनिबो दाय नङा रावनिबो दाय नङा नेचारेल केलामिटि जुदि नर्मेल सिचुएसन फैयो होमब्लानो इलेक्शना जाखागोन गतिके मानो बे गभर्नर रुल नांगौ जेब्लासिम इलेक्शन कड अफ कन्डाक्ट थागोन होमब्लासिम खुनु खामानियानो जानो हाखाया मानो गभर्नर रुल नांगौ दा लिगेल एक्सपार्टफ्रा होनदों जे गभर्नर रुलनि नटिफिकेशनानो इटसेल्फ ए भायोलेशन अफ कड अफ कन्डाक्ट मडेल कड अफ कन्डाक्ट जेब्ला BTC आव इलेक्शन कड अफ कन्डाक्ट दंबाय थायो बेबायदिनि गेजेराव BTC खौ सालायनो सोरखौबा एपइन्टमेन्ट होनो हानाय खुनु प्रभिजनानो गैया इलेक्शन कड अफ कन्डाक्टआव बेबो भायोलेशन जादों दिनैदि माने बर्डफोर सिफायदों बेबो कड अफ कन्डाक्टखौ भायोलेशन खालामनाय जादों दिनै जुदि सोरखौबा नोङो मायावबा थिसनदों साख्रियाव बेबो कड अफ कन्डाक्ट भायोलेशन दिनै BTC नि एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार UPPL आवथ' बेखौ हमा साबासो बियो स्टाफ एंगेज खालामनानै दं बेवहाय दायित्व लाफैनायनि उनाव उइदाउट एडभार्टाइजमेन्ट खिन्थु बिसोरजों मोजां हयथ' माने बिसोरखौ बासायनांगौ बाबालाय गुबुनारिखाय बिसोरखौ बुंनो जेबो गैया बर'जों बर'सो नांलायनांगौ नालाय दा एडमिनिस्ट्रेटरा बेखौ खालामनानै दोनदों उइदाउट एडभार्टाइजमेन्ट उइदाउट माने टेन्डार दिनै बेनि न'खौ सेक्रेटारियेट न'खौ रुम बानायफिननो सिफायनानै वाल बानायफिननाय 1,35 लाख थाखा बिसोर दिनै खरस खालामदों अलरेडि खामानिया कमप्लिटेड बे उइथ रेकर्ड दंजोबो जेखौ कड अफ कन्डाक्ट समाव बेबायदि खुनु खामानि मावनो हाया मोना कड अफ कन्डाक्टखौ भायोलेशन खालामगासिनो दं दा जोंसो बुंबाय थादों दस्रा पार्टियाथ' बुङा अब्ला BTC नि मानसिफोरनि अबस्थाया इन फिउचाराव मा जाहैनांगौ दा प्रब्लेमा जाहैबाय BPF आ दिनै 15-17 बोसोर रायजोजों दंफायो मावबाय थादों नाथाय दिनैनि दिनाव BPF आ जिहेतु जों पावाराव गैया जों बुंनोल' हायो ओंखायनो गभर्नर रुल बे गभर्नर रुला जेसेबां दिन थागोन बेसिम मानसिफ्रा जथेस्थ' खस्थ' मोनगोन बे स्वाभाबिक राष्ट्रपति शासनावबो जायो दिनैबो दाख्लैसो BJP आ गोबां गाज्रि बाथ्रा बुंदों इन्दिरा गान्धीनि समाव राष्ट्रपति शासन जाबा मा जायामोन अब्ला दिनै गभर्नर शासना BTC एलेकानि थाखाय राष्ट्रपति शासन बेवहाय रावनिबो खोथाया सोलिया गभर्नरनि खोथायाल' सोलिगोन आरो जुदि बयनिबो खोथाया सोलियोब्ला जायफ्रा गभर्नरजों मोजां बिसोर मावनानै लाबानो जाबाय दिनैथ' बेबो जायाखै ओंखायनो जि हायो जों नाजादों बायह्रानिफ्राय नाथाय सिङाव थानानै जों जिहेतु हाला आंथ' MP आंथ' बुंगोनसो MP नि खुनु लिरनाय खुनु माबानायखौ मावथारनांगौ होननायनि खुनु माने माबायाव गभर्नमेन्टनाव बे मोनसे अर्डार गैया MP आ खुगाजोंल' बुंनो हायो MP आ लिरनानैल' होनो हायो बेखौ फल' खालामो खामा
बेसिनि नाथाय सोरबा एग्जिकिउटिभ मेम्बार सोरबा चिफ बिसोर जाहैबाय एग्जिकिउसन पावार बिसिनि लिरनाया गभर्नमेन्टनि अर्डार जायो बे जुदिअ जायखिजाया व्हाइट पेपारल' नङा सिगारेट खलथायाव लिरबाबो जायो होननानै बुंदों आरोखि माने जायफ्रा अथरिटियाव थायो नोंथाङा दा बावैसो बुंबाय जे गभर्नर सासन जादों बिटिसि सरकारा बायाखैमोन नाथाय इलेक्सन जेनाखि माने खुंनो हानाय जायाखिसै कभिड-19 थाखाय दा बे हिसाबै सरकारखौ सिफायनाय जादों गभर्नरा आरो बियो माने भायलेसन अफ द एमसिसि होनना बुङो नोंथाङा आरो बे रोखोमैनो नोंथाङा बुंदों जे माने एज फार प्रभिजन अफ द 6th शिड्युल बे गभर्नर सासन जानायनि बाथ्रा नङामोन नाथाय त्रिपुरा रायजोआवबो अट'नमास काउन्सिल ट्राइबेलफोरनि थाखाय दा त्रिपुरानि अट'नमास काउन्सिलनि आयुआबो जोबनानै फैदों आरो बिथांमोनाबो कभिड-19 नि थाखायनो इलेक्सन फाथिनो हायाखै दा बेहायबो रायजोपालनि सासनखिनि सोलिनानै दङ दा बे हिसाबैहाय माने जोङो बिटिसिनि बेलायावबो बै एखे बाथ्राखौनो जों मख'नांगौ जाना फैयो जे माने बे जाहैबाय आं सानो बे जाहैबाय ट्राइबेलनि सायाव अयनाय संबिधाननि प्रभिजनखौ प्रपारलि जि सेन्सजों बेखौ माने बानायनाय जादोंमोन बेखौ बे मथे बाहायनाय जायाखै जे जोंखौ बुंनो हाया जों जेबो बेखौ उख्रायनो हाया होननानै माखासे मानसिफ्रा बेखौ राजनैतिक भाबै माने खाबु लादों आरोखि एक्चुअलि बे नङा ओंखायनो बेखौनो बुंदों जे नोङो दिनैहाय जुदि कनस्टिटिउसनेलि प्रभिजना रोखा रोखा लिरनाय थासेयावबो जोंनि बेलायाव जुदि बाहायजायाबा ट्राइबेलनि प्रटेक्शननि थाखाय आरो डेभेलपमेन्टनि थाखाय संविधानिक भाबै 6th शिड्यूलाव बे प्रभिजनखौ होनायनि मा मिनिं थाखो दाथ' बे कुइसना बे नों नाय 244A आर्टिकेला भारत संविधानाव लिरनाय दंना गैया जम्मु एन्ड काश्मीरा दङमोन माने 370 थाखाय माखासे खामानिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आखाइ होनो हायाखैमोन जोंनाव जुदि हायो बिसोरनाव मानो हायाखै बिसोरनाव मालाय गोख्रों खौसे सिनसियार बेनिखायनो पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै चेन्ज खालामनांबाय 370खौ बिसोरो 244A जोंहा दं ट्राइबेल एरियाखौ लानानै अट'नमास स्टेट आसामाव बानायनांगौ 244A खौ दिनै एप्लाइ खालामैया बियो भारत सरकारनि जायफ्रा गभर्नमेन्टआव दं बिसिनि बे बुस्थुखौ भायलेसन खालामनाय मावै बिनि थाखाय बिसोर दाय जानांगौ ना जानाङा 244A खौ हयथ' एमेन्डमेन्ट खालामनानै 244A खौ खोमोरनांगोन कनस्टिटिउसननिफ्राय आदारवाइज कनस्टिटिउसनाव दं नालाय आसामाव दाबो जे ओरैबायदि ट्राइबेलनि अथरिटि माबा बेवहाय थानांगौ रायजो अधिकार थानांगौ माने अट'नमास स्टेट उइदिन स्टेट बेवहाय जानांगौ होननाय दं जानांगौखौ कनस्टिटिउसन डाइरेक्सनखौ मानो मानियाखै दा बेखौ जुदि जोंनि गासै ट्राइबेल मानसिया जुदि खौसे जानानै स्टेन्ड होबोआ आं बारै बारै बेफोर खोथाखौनो बुंदों नोङो दिनै लिरखानाय दं जे जुदि सरकारा 5 बोसोर जानायनि उनाव माबा मोनसे जाहोननि थाखाय जुदि इलेक्सन खालामनो हाया माबाफोर इमारजेन्सि थायो अब्ला बेखौ गभर्नरा 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनो हायो आरो जुदि बिदिनो 1 बोसोराव सिटुएसना थाबाय थायो अब्ला आरोबाव 6 मास एक्सटेनसन खालामनो हागोन बे लिरखानाया दं बेखौ जुदि नों बेयाव बाहायाबा मानो लिरखो बेखौ ओमफ्राय जिथु माने नोङो 16(2) प्रभिजन 16(2) होनदों जुदिहाय काउन्सिलखौ सलायनो हानायनि आयेनाव बा शेड्युलाव जेबो जुदि प्रभिजन थालाब्ला गैथारलाब्ला अब्ला गभर्नरा गावनो खुंनायनि दायित्वखौ लानो हागोन प्रभिजना दं प्रभिजना मा खिन्थु एप्लाइ जायाखै माने एप्लाइ खालामाखै पस्ट खालामनाय जाहैदों एप्लाइ खालामाखै बा एज पार बे मथे थाङाखै बेखौ पालन खालामाखै एक्चुअलि बे मोनसे जोंनि सायाव इनजास्टिस आरो बे मोनसे क्राइम बुंनो थाङोब्ला खोथाया जाहैबाय जोंहानो बरायग्रा दं नों मा खालामदों दा बे न'आव माखासे बरायग्रा दं बेखौनो मोजां जादों होनग्रा दं गतिके जुगे जुगे बे मोनसे जिथु बेड प्रेक्टिस कनस्टिटिउसननि सायाव गभर्नरा खालामदों बे मोनसे उदाहरन जानानै थाबाय फिउचाराव जेब्ला बिदि जायो दा UPPला होनबाय थादों प्रमद बर' बिथाङा जुदि गाबोन सालायनानै थांबाय थायो नेक्स्ट 5 बोसोराव बे एखे अबस्था सिटुएसना फैयोब्ला बेबो बिनि नामाव सिफाय जागोन मानो हाग्रामा महिलानि दिनावबो बे जादोंमोन बे मानोथो माने माबा जानाय माने मा होनो बाहायजाया होननानै माखौ बुंदों बे मोनसे बेड प्रेक्टिस बयनिबो जिबनाव बियो थाबाय थागोन उदाहरन ओंखायनो जों दा कर्ट केस होदों जोब्बाय हियारिंआ जाजमेन्ट होनांगौ जों आसा खालामदों निश्चय जाय जास्टिस जाय जाजमेन्ट होगोन बे कनस्टिटिउसन प्रभिजन नालाय बेहाथ' आरो माने मा होनो बायास टायासनि खोथा गैया निश्चय बेवहाय जों जेखौ सानदों जेखौ बुंदों बे मथेनो बिथाङा रायखौ होगोन बे जोंनि मोनसे जों दानदिसे ब्रेक लानानै फैफिननि जोङो
फैफिनदों जों दा समाव सावरायनि बिजनी टाउन कमिटिनि दा टाउन कमिटि नंलिया आसामाव बेसेबां टाउन कमिटिफोर दंमोन बेखौ मिउनिसिपालिटी बोर्ड बुंनाय जाहैबाय बिजनी मिउनिसिपालिटी बोर्डनि चेयारमेन रमाकान्त बसुमतारी जों बिथांनि सावरायनि नोंथाङा आथिखालाव बिजनी मिउनिसिपालिटी बोर्डनि चेयारमेन जानानै दङ नोंथांनि समावनो बिजनी टाउन कमिटिनिफ्राय प्रमोशन जानानै मिउनिसिपालिटी बोर्डआव फैदों बिजनीया नोंथाङा चेयारमेन जागासिनो दङ आथिखालाव माखासे मानि टाउन कमिटिफोरखौ रायजोपाला रायजो बेंगिरिया सिफायना हरबाय होनना बुंनाय जादों नाथाय नोंथांनि टाउन कमिटिया दाबो दंबाय थायो नोंथाङा बे समाव जेनेखि दैबानाजों हालाय हाफाय बुब्लि बेजों नोंथाङा मा मावनो हादों आच्चा गोजोननाय थाबाय नोंथांनि सोंनायाव दाबो जोङो बिजनी टाउना दा नोंगौ नोंथांनि बुंनाया जे मिउनिसिपाल बोर्ड जाबाय दा बिजनी मिउनिसिपाल बोर्ड गासिबो आसाम नाङैनो जेसेबां दं बिजनी माने नट अनलि बिजनी टाउन गासिबो टाउन कमिटिफ्रानो दा मिउनिसिपाल बोर्ड जाबाय आरो बे ग्रेड हिसाबै दङ माने जोङो बुंनो थाङोबा बिजनी मिउनिसिपाल बोर्डआ C ग्रेडआव गोग्लैयो माने पपुलेसन पेटार्नजों दा बेखायनो जोङो गोजोननाय फैदों जोंहा जे जिहेतु माने बिजनी टाउन बा बे टाउनफोरखौ आसलते बा नोगोरफोरखौ बुंनो थाङोबा बोर्डआसो सलायो दा बे हिसाबै बोर्डनि नाम होनायाव जोङो जोबोद गोजोननाय थादों आरो बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टखौ जों बाख्नायनांगोन निस्सय आरो BTC गभर्नमेन्टखौबो जों निस्सय बाख्नायनांगोन आरो जोङो नुदों दा बिजनीयाव आसलते दै बानाया नंगौ प्रत्येक बोसोरावनो जायो आरो बुंनो थाङोबा 1983 मायथाइयाव ना 1983 सनाव जितु दैबाना जादोंमोन माने जोंहा मानास दैमा बियो मोनसे मथावरि दङ इरिगेसननि मथावरि बे इरिगेसननि मथावरिखौ बायफ्लंनानै जोंनि बिजनी हालामायाव माने दैबाना जादोंमोन बे समाव आइ दैमाया बिमा होनना बुङो जों ओमफ्राय बे बायफ्लंनायाव जोंहा सासे गुबुन हारिनि जोंहा बाङालि सम्प्रदायनि सासे आइजो बुरै आइजो बिथाङा जिउ गोमानांदोंमोन आरो आंबो बे बिजनी माबायावनो दंमोन आमगुरि वार्ड नम्बर 3 आवनो आङो बै समनिफ्रायनो दङ दा बेयाव जोङो नुदों माने जोंनावबो माने आंनि न'आवबो बुंनो थाङोबा जानजिसेनि बारदों आरोखि जोंनि माने आसबाबफोरखौ जों बुंनो थाङोबा बिसनानि सायाव टेबोल दोननानै टेबोलनि सायावसो जों मालपत्रखौबो जोंनि आसबाबफोरखौ जों दोननो हादों दा जों बिदिनो रिलिफबो थानांगौ जादों मालाय न'खराव थानांगौ जादों माने मतिलाल बगरिया मोनसे एमबि स्कुलावबो आङो हरनै थानांगौ जादों बे समाव आसु आन्दलनमोन जोङो आसुफ्रा जोंनो माने माबा जाहोदोंमोन आरोखि रिलिफ जाहोदोंमोन दा जिखिजाया जों बेखौ मख'बोनांगोन आरो दानि हालोदावबो जों नुदों बिजनीयाव दासिमबो बे दैबानानि माबाया खिन्थु जायाखै नङा जागासिनो दं आं दाख्लै बुंनो थाङोबा गिदिंना नायबाय बिजनी टाउननि जेसेबां माने माबा दङ वार्ड दङ बेयाव गिदिंना नायबाय माने गोबां जोंनि नैबे दा सुन्दरबन नोंथांनि बे इंखं टेलिभिजननि खाथियावनो सुन्दरबन होननाय मोनसे जोंनि गोदानै गायसनजानाय मोनसे माबा गामि दा बेयाव नुदों माने बिथांमोननि गामियाव माने दैया थांनो हायियाव गोबां न'खर जानाय हिसाबै बिथांमोननि न'खरनि खाथिजोंनो माने दैया बोहैलांबाय आरो बे दै बोहैलांनायनो माने हाब्रां जाना थाबाय आरोखि दिनै दंग' जाना थाबाय दा बेखौ जोङो मा राहाजों बोरै खालामनांगौ बिनि नायदिंनानै आङो नायबाय आरो MLA बिथांखौबो आं लेंहरनानै बिथांजोंबो आं परामर्श लाबाय जोङो बिजनीयाव जे दैबाना जाबाय थायो बिनि राहा लामाखौ बोरै खालामनांगौ दा आङो बिनि सिगां मोनसे मा जादोंमोन जोंहा BTC गभर्नमेन्टआ CHD आव जोंखौ लेंहरदोंमोन आरो लेंहरनानै बिथांमोना जोंखौ खावलायदों जे नोंथांमोना दै बानानि थाखाय मोनसे 15 फाइनान्सनिफ्राय दैनि बेबस्थानि क्लिनिंनि बेबस्थानि स्वच्छ भारत मिशननि दारै नोंथांमोना खालामनो हागोन दा बिनि सायाव आंबो एस्टिमेट बानायदों खमावबो जोङो 7टा 8टासो मोनसे ड्रेन क्लिनिंनि मोनसे एस्टिमेट बानायनानै बिथांमोननो जों हरबाय माबा BTC गभर्नमेन्टआव दा बे थाखाय दिनैसिमबो सेंसन जाना फैयाखै दा फैयोबा निस्सय जोङो बे ड्रेन क्लिनिंखौ माखासे खालामोबा निस्सय बिजनीनि जितु दैबाना बे एसे रेहाय जागोनखौ आं नुहुरदों आरोखि बे प्रजेक्ट हरनाया माने रायजोपाल सासन समाव ना बिनि रायजोपाल सासन समावनो बेखौ खालामनाय जादों जोङो जिहेतु दासिमबो टाउन कमिटियाव आङो दाबो चेयारमेन हिसाबै दङ आरो बे थानायनि खारना जाहैबाय मा जोंखौ बे टाउन कमिटिखौ जोङो बानायदोंमोन आसलते आंनो माने जेनेरेल सेक्रेटारिमोन बे समाव जिल्ला कमिटि BPFनि हानजानिनो आरो बे समावनो आङो बे माबाखौ बानायनाय जादोंमोन बर्डखौ आरो बे बर्डआव जों आसलते जोंनि बिजनी टाउन आनिफ्राय जोंहाय गसाइगाव टाउन जोंहाय गरेस्वर टाउन आरो अदालगुरि टाउन माने बियो जोंनि पार्टीनि दोलोनिफ्राय हरजानाय जितु बर्ड आरो बे बर्डआ एप्रुभेल जाना फैनायाव एसे लेट जादों मानोना क'क्राझार बासुगाव आरो काजलगाव
आरो टंला बिथांमोना आगोलनो बे माबाखौ एप्रिलखौ बिथांमोना आगोलाव लाबोदोंमोन जायनि थाखाय जोंनिया उननियाव जानायाव जोङो आगस्ट दानावसो बेखौ मोननाय जादों आरो आगस्ट दानाव जोङो जयेन लादों दा बे हिसाबै जोंनि बे टाउन कमिटिया बायथ'नाय जायाखै आरोखि दा बेखायनो आङो सानदों जोङो आगस्टआव बे थांगोन दा आगस्टनि उनाव थांनायनि उनाव बे बिजनि मिउनिसिपाल बर्डखौ सोर नायगोन माने जोंहा एग्जिकिउटिभ अफिसार जिथु जोङो दंमोन बे बायदेवा जोंहा ट्रेन्सफार जानानै थांदों आरो ट्रेन्सफारनि उनाव आं बेखौ CHD आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आसलते आङो रिटेन भाबै इनफरमेसन होनाय जादोंमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम बे इअखौ हरनाय जायाखै जायनि फलाव जोंहा बिजनि साब डिभिजननिफ्राय बिथाङा जास्ट डिसिनिसिम लिरना हरनानै सासे एपइन्टमेन्ट टेम्परारि एपइन्टमेन्ट होदों आरो बे टेम्परारि एपइन्टमेन्ट होनायखौनो आं दिनैहाय लानानै खामानिखौ मावगासिनो दं बिथाङा खिन्थु कभिड-19नि थाखाय बिथाङा बारा सार्भिस होनो हायाखै थेवब्लाबो जेसेबां हागौ बिथाङा सार्भिस होदों दा जिखिजाया माने जोङो बिजनियाव नुबाय ओरैबायदि दैबाना माने जेब्लानो अखा हायो जेब्लानो भुटाना माने गंगार हाजोनिफ्राय जेब्ला दै नागारहरो बे बिजनि हालामाखौ जोंना लोमफैनाय जायो दा बिनि गेजेराव जिहेतु दैया मोनसे दुनालि दै दङ आरो बे दुनालि दैया आसलते मोनसे मा खालामनानै दं जोंखौ बेंखनानै दं बिजनि टाउनखौ प्राय सोनाब गालथिं आरो खोला गालथिं बेंखनदों आरो बे दुनालि दैया जेब्लानो देरो जोंनि बिजनि टाउनाव बे लोमसावनाय जायो दा बिनि राहा लामाखौ जोङो माखासे स्किम लानानै इतिमध्य जोङो आसलते BTC गभर्नमेन्टनो जों हरनाय जादों दा बेयो खिन्थु BTC गभर्नमेन्टनो हरदोंबाबो जोङो 50 लाखसोल' मोननाय जादों बा जोङो बिदिनो 40 लाखसोल' बा 20 लाखसोल' जों मोननाय जायो दा बिनि गेजेराव बेयो इनसाफिसियेन्ट जायो आरोखि एनुवेलि बोली नङा एबा बोसोराव फैयो एबा बोसोराव फैया दा बे जाहैबाय जोंनो टारगेट हरदा BTCनिफ्राय डाइरेक्ट बे खामानिखौ हरनाय जायो दा जिखिजाया माने बे लोमसावनायनि दैबानाखौ बेनि राहा लामाखौ जों जथेस्थ' जों लागासिनो दं जेरैहाय दै क्लिनिंखौ जोङो खालामगासिनो दं जोंनाव JCB दङ बे JCBजों ड्रेनफोरखौ जोङो क्लिनिं खालामनानै जोङो बोरै दैखौ पास खालामनांगौ बे बेबस्थाखौ जों लानाय जागासिनो दं आरोखि MCC मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों BTCनि इलेक्सननि थाखाय इलेक्सना जानांगौमोन 4 एप्रिल खालि नाथाय कभिड-19 थाखाय जानो हायाखै आरो बिनि थाखायनो BTC सरकाराबो 24 एप्रिलनि अखानायनिफ्राय बायनानै थांबाय दा बिदि हालोदाव दङ बिनि थाखायनो गभर्नर सासन जादों BTCआव बड'लेण्डआव दा नोंथांनि बेलायाव बे जेनाखि रायजोफोरनि सासन बेनिफ्राय मा सुबिदा मा असुबिदा दा फिल खालामदों एबा माबायदि नोंथांमोना माने सैज्य खालामनो गोनां जादों आच्छा जथेस्थ' उसुबिदाथ' जादों रायजोफालनि सासननि गेजेराव जिबायदि उसुबिदा मोनदों जों आगोलाव जेबो उसुबिदा गैयामोन जोंहा खिन्थु उसुबिदा जानाया बेनो खुनु फान्ड खुनु रिलिज जायाखै दिनैसिम आरो खामानि मावनायावबो माने जोंहा सानबायमोन जे जोंखौबो रायजोफाल BTCखौ सिफायनाय लोगो लोगो जोंखौबो सिफायजोब्बाय नामा बिदि मोनसे लादोंमोन जोंबो जायनि थाखाय खामानियावबो जोङो मावनोबो गोसो जायाखैमोन आनिफ्राय नुबाय माने जायफोर बिरोधी दलफ्रा जोंखौ माने ओरैबायदि नायफैयो समाव अफिसाव फैनानै बिथांमोना मा खालामदों जे BTCआ बायबाय होननानैबो बिथांमोना डिक्लेयार होबाय गासिबो माने मिउनिसिपाल बर्डफ्रा बायबाय होनना बुंबाय VGDCफ्रा बायबाय होनना बुंबाय बेबायदियावनो जोंबो माने जोंखौबो बायबाय होननानै जोंबो सानना लादोंमोन अब्लाबो जोङो उनाव माने CHDआ जोंखौ माने बिथांमोना डेभेलपमेन्टनि पारपसाव जेब्ला जोंखौ माने कल खालामनानै जोंखौ लिंलाङो अब्लानिफ्रायसो जोङो क्लियार जाबाय जे जोंनि माने माबाया मिउनिसिपाल बर्डआ बायाखै VGDCआ बायाखै बा TCLCआ बेखौ बायाखै होननानै जों बेखौ मिथिदों दा जोङो सानना लानांगोन जोंहा मावनो गोसोबाबो बिरोधीनि किसुमान जिदिबो सिन्ताधारा माने बिथांमोना जोंनि सायाव जे माखासे माने बिथांमोना बायनानैबो जे खामानि मावगासिनो दं बे धारणाखौ बिथांमोना लानायाव जोंबो मावनायाव एसे उसुबिदा मोनदों अब्लाबो जोङो जेसेबां हागौ दैबानानि बेलायाव कभिड-19नि बेलायाव जों जथेस्थ' रायजो राजाफोरखौ जों सहाय खालामदों आरो जोङो निश्चय खालामनांगोन जेब्लासिम जोङो मिउनिसिपाल बर्ड बाया नोंथांनि बर्डआ बबे समसिम जोंना आगष्टनि मासनिसिम जों सहैगोन आरोखि थारमाने दानसे दंबावो दानसे दंबावो जुलाइ मासनि ओमफ्राय 15 आगष्टहालागै जों निश्चय बाहायनो हागौ दैबानानि प्रटेक्सन नोंथाङा मा खालामदों दैबानानि प्रटेक्सनाव आसलते बुंनो थाङोबा आङो चेयारमेन जानायनिफ्राय बुंनो थाङोबा बे जोंहा आइ नदि दैमानि जितु खुरखावबोनाय बे मथावरि मोनसे दङ आङो दिनै 3 बोसोरनि सिगाङावबो आंनि निजा पकेटनिफ्राय आङो बेयाव 3000 प्लास्टिक बस्ता आं बायना हरदों प्रटेक्सन खालामनो थाखाय एबारनि बेलायावबो जोंनि पार्टिनिफ्राय आंखौ बारे बारे बुंनायाव आं रिक्वेस्ट खालामनायाव आङो बेयाव 1000टा आङो प्लास्टिक बस्ता बायनानै हैदों आरोखि रायजोफोरनो गथायना होदों दा बे भट अफ कन्ट्राक्टआव गोग्लैदोंबाथ' बे एसे गाज्रि जागोन खिन्थु भट अफ कन्ट्राक्टआवबो निश्चय गोग्लैनाङा जितु खैफोदखौ आङो निश्चय बेखौ सहाय खालामदों रायजोफोरखौ
आरो बे आंनि एरियाबो नङा अब्लाबो बेयो माने दैबाना बे मथरा जुदि बायस'नानै जुदि बिजनि टाउनाव जुदि फैयोबा बिजनि टाउना जथेस्थ' खथि जागोन बेखौ नाहरनानै आङो बेखौ रायजोफोरनि खावलायनाय बायदि आं बेखौ गावनि पकेटनिफ्रायनो आङो 1000 बस्ता बायनानै आं बेखौ हैनाय जादों। जों दान्दिसे ब्रेक लाबोनि। दा जों बे समाव सावरायनि MP बिश्वजित दैमारी बिथांजों जे आथिखालाव BTC नि बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दोलोआव सोद्रोमा थिसननायनि दोहोम सोलिगासिनो दङ। बे सोद्रोमा थिसननायनि हाबाफारियाव गोबांथार दोलोनिया गोबां माने हाबाफारिनि गेजेरजों गावबा गावनि मुंखौ गाव फसन्द खालामनाय दोलोआव थिसनदों बेखौ नुबाय थानाय जादों। BPF दोलोनि बानजायनायावबो सोद्रोमा थिसननाय हाबाफारि जाबाय थादों। दा जों सावरायगोन MP बिश्वजित दैमारी बिथांजों जिहेतु बिथाङा BPF दोलोनि सासे मैखोम दैदेनगिरि वार्किं प्रेसिडेन्ट। BPF दोलोनिफ्राय गोबांथार सोद्रोमा UPPL आव हाबबाय होननानै फोसावबाय थानाय जादों आरो बेखौ ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों नुनाय जादों। मेल मिटिंफ्राव गोबांथार दैदेनगिरिफ्रा UPPL आव हाबैदों। बेराफारसेथिं इमानुएल मोसाहारि नोंथाङा जि जायगानिफ्राय पलिटिक्सआव आगान होजेनदों तामुलपुर बियाबनि आथिखालनि MLA इमानुएल मोसाहारि नोंथांनि पलिटिकल पार्टी BPF निनो बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि नाथाय बिथाङा BPF जों गैला होननानै बुंनानै लाबाय आरो बावैसोनो बिथाङा BJP हाबनायनि बाथ्रा आरो बिथाङा बेखौबो बुंनाय जादों जे माने BPF आ आंखौ एक्सुवेल खालामथों बेखौ बुंनाय जादों। नोंथांनि बुंनांगौआ आंनि बुंनांगौआथ' बेनि बेलायाव BPF आथ' इमानुएल मोसाहारियानो मोनसे पार्टीनि हाइकमान्ड होनबा प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि तो BPF नि गुदियानो गाव BPF गाज्रिबाथ' इमानुएल मोसाहारियानो गाज्रि जानांगोन आरो बिथाङानो BPF नि MLA तामुलपुराव जुदि मायावबा BPF आ गाज्रि मावदोंब्ला MLA आसो गाज्रि मावनांगोन। गतिके बे बेलायाव बे सोंनायनि फिननाया गावनावनो दंजोबो। जोङो खौसेनो गोदोनिफ्राय BTC जाखांनायनि उनाव मालाय हान्जानि सायाव बा बायरानि मानसिनि सायाव जोंनि BTC नि जौगाथायखौ जोङो सोनार जाया होननानै BTC ओनसोलनिनो रायजो राजाखौ लानानै जोंहा गावहानो BTC हा राजखान्थि हान्जा थानांगौ जाहाथे BTC नि थाखाय गासिबो बिथिंखौ नायनानै जों खामानि मावनो हायो। खुनु मोनसे BJP बा कंग्रेस सोरबा CPM सोरबा AGP बायदि पार्टीहा माब्लाबाबो BTC बायदि जायगानि थाखाय स्पेशल केयार लानो हानांगौनि बिस्रा समबो गैया आरो बेबायदि एजेन्डाबो थाया। बेखायनो जोङो BPF हान्जाखौ दादोंमोन आरो बे BPF हान्जाया दाजाजेननिफ्रायनो मार्टिना हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव आरो इमानुएल मोसाहारि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि दैदेननायाव दिनै मावै बे BTC खौ दिनैनि बे महराव मोनफैहोदों आरो बेवहाय जुदि बेखौ गाज्रि होननानै बुङोब्लाथ' गावनानो गाज्रिमोन पलिसिया मावनाया दांनाया दा बे जियानो जायाथों थेवबो मानसि आफ्टार अल मानसि हिसाबै मानसिनाव माखासे लुबैनाय हास्थायनाय साननाय बे थायो। इमानुएल मोसाहारियाबो मानसि हिसाबै बे थानाया स्वाभाबिक खिन्थु बिथाङा दिनै जेखौ खालामदों जों BPF आबो गोबां दगमग गोलैदों। बेराफारसेथिं बिथाङा BPF नि हाइस्ट टप पस्टआव दं। बेराफारसेथिं बिथाङा जेफोरखौ बुंबाय थादों खालामबाय थादों जों बिथांखौ इनसाल्ट खालामनो लुगैया बा बिथांनि माना हानि जानाय खुनु खामानिखौ जों मावनो लुबैया। जों दाबो ओंखायनो बुंबाय थादोंमोन जे बिथाङा स्पष्ट खालामथों जुदि BPF आव गाज्रि मोनथारबायबा थाथारलाबाथ' रिजेन होनांगौ नङा होमबा अदेबानि बिथाङा न'खरखौबो गाराखै रिजिगनेसनबो होआखै गुबुन पार्टियावबो बिथाङा हाबहैथ'वाखै आरोखि खिन्थु बाथ्राफोरखौ बेबायदि बुंबाय थादों। ओंखायनो जों पार्टियाव जों सावरायलायदों र' जिहेतु फाइनाल जाथ'वाखैबा जों मानो बे COVID-19 माबा माबि पार्टी मिटिं खालामथ'नो हाया गतिके बे गाव मा सानदों खालामबाय थाथ'थोंसै आरो इनडाइरेक्ट जोङो मानसि लागायनानै सावरायनाय जों बेफोरखौ जों पार्टीनि तरफनिफ्राय खालामगासिनो दङ। गतिके गासिबो
माने माबायानो सोनारगोन मानगोनां इमानुएल मोसाहारि बिथांनि सायाव खारन बिथाङासोना दा हारसिङै बेफोर इस्युखौ खालामबाय थादों बिथाङा अजद लाबोनाय बादियैहाय बिपिएफनि प्रेसिडेन्ट बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारि आरो वार्किं प्रेसिडेन्ट नोंथांनि मुंखौ मख'नो नागिरो जे बिथांमोननि थाखायनो बे बिपिएफ दोलोआ गाज्रि जानो लागै हमगासिनो दङ आरो बिथांमोननि सोलो बोलोजोंसो सोलिबाय थादों होनना बुंनाय जादों बिथांनि मथे सोलिबा जों बिपिएफ गारनांलायगोन होनबालाय जुदि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे थांखि माने आरो माखासे बिथांनि गोसोनि साननाय हनायजोंसो सोलिदों होननानै जुदि बिथाङा बे पार्टियाव थाया होनदोंब्ला बिनि उल्थाया बिथांनि साननायजोंबो जुदि थाङोब्ला माखासे पार्टिनि मानसिया गुगाया होनब्ला गतिके बेयो मोनसे गणतान्त्रिक मोनसे हानजा बिपिएफ हानजाया बे बिपिएफ हानजायाव बयबो गावबा गाव मतामतखौ होगोन बिनि उनाव जोबनायाव सोरबा सासेनि मतामतखौनो बयबो समर्थन खालामनानै थांनांगोन बेयाव मालाबा इमानुएल मोसाहारिना खाथिनाय नङा मालाबा बिश्वजित दैमारिना खाथिनाय नङा मालाबा हाग्रामा महिलारि बिथांनाबो खाथिनाय नङा गतिके प्रत्येकटा साननाय हनाया जों जेखौ सानो बेखौनो आफादखौ लाजानो लुगैयोब्ला होमब्लाथ' बयनिबो साननाय दंजोबो अब्ला बोरै आफादा सोलिनो ओंखायनो बिपिएफ दोलोआ बेबायदि नङा बिपिएफ दोलोआ सावरायलायनायनि गेजेरजोंनो गासैखौबो मावबोबाय थादों ओइबाराव जानो हागौ बिथांनि साननाय लुबैनाय बायदि हयथ' बबेबा मोनसेया जायाखै खिन्थु नेक्स्टआवथ' आरो जाहैफिनगोन गतिके बेनोल' खारनब्ला आं सानो फैथों नेक्स्टनिफ्राय बिथाङा जेरैबायदि बुङो जों बेबायदिनो रायजो राजाया दा गोनो गोथो दङ जेरावनाखि बिटिसिनि बिसायख'थि जागासिनो दङ रायजो राजाया जेबो गोनो गोथो जानांगौ जेबो गैया पार्टियाव साफा सानै बिदिनो थायो जायो गुबुन गुबुन पार्टियावबो थाङो थिग इमानुएल मोसाहारि बिथाङाबो जोंनि बिपिएफ हानजायाव दिनै सासे बेबायदि लामाखौ लादों बेजों जोंनि हानजाया जेबो खथि जानाय नङा खारन व्यक्तिजों सोनारनानै खुनु पार्टी बा संगठना सलिया आरो जाय व्यक्तिखौ सोनारनानै थाङो अब्ला बे पार्टी आरो बे संगठना मालाबाबो रायजोनि जानानै खामानि मावनो हाया आरो थांनानै थानोबो हाया गतिके पार्टीया गिदिर ना व्यक्तिया गिदिर तामुलपुर माने एमएलए कन्स्टिटुएन्सिया जोबोद गिदिर बेवहाय मोनथाम एमसिएलए माने बियाब मोननाय जायो मोनब्रै नाग्रिजुलि तामुलपुर सुक्लायसेरफां आरो दरंगाजुलि दा बे सासे एमएलए एबा इमानुएल मोसाहारिनि जेनाखि रल बियो जुदि नेगेटिभ जानानै थांगासिनो दङ बिपिएफनि माने थाखाय जा हार्म जागोन बियो मानो होनना बुङोब्ला बे मोनब्रै जेनाखि मैखोम बियाब बे मोनब्रै बे बियाबावबो बिपिएफनि बिराद रल दंमोन बा एमसिएलए दंमोन आरो दासिम माने मोनथिनायाव नाग्रिजुलियाव जदिवबा बिपिएफआ केन्डिडेट थिसनाखैमोन फैगौ बिसायख'थिनि थाखाय नाथाय सासे रबिन्द्रबाला बिसास आगुनि इएम बेखौ सापर्ट खालामनो ओंखारबाय होनना मोनथिनाय जादों दा बे मोनब्रै बियाबाव बिपिएफआ देरहाबोनायाथ' मोनसे गोब्राब जानोसै जिहेतु बेवहाय जेनेरेल सेक्रेटारि बायह्रानिफ्राय नायोब्ला बेखौनो नुयो अदेबानि मानगोनां इमानुएल मोसाहारिया दिनै बिपिएफ हानजायाव थानानै जिबायदि बिथाङा माखासे खामानि मावबाय थादों बेवहाय गुबुन दोलोजों गिदिंबाय थानाय माबाय थानाय आरो बिपिएफ हानजारिखौ बिथाङा बायदिसिना अजद दैखांनाय बेफोरखौ लानानै जोंनि गासै बिपिएफ हानजानि मानसिफ्रा मोनसे चेलेन्जनिसो मोनसे बेयाव स्पिरिट फैदों जे माब्रै जोंनि नेतायानो बेबायदि खालामनो हागौ गतिके जेला नोंथांखौ सोरबा रायग्लिबाय थायो जोग्लिबाय थायो होमब्ला गैयाथाय गैया होननानै थांगोन थिखांनानै नोंथाङा बुनो नागिरा होमबा दा जोंनि बिपिएफआव बे जादों गैयाथाय गैया बे बेसेबां जों नायथारनि आरो जोंहा दा मोजां लाब जाबाय बिथांनि बे खामानियाव जों धन्यबादसो होनांगोन बिथाङा सासे जोंनिफ्राय थांदों आरो हाजार हाजार बिजेपि जानायफ्रा दिनै जोंनि हानजायाव हाबफैगासिनो दं आरो हाबफैनो आवगायगासिनो दं मानो बिथांमोननि जाहोना जाहैबाय जे इमानुएल मोसाहारि मानगोनां बिथांमोना एमएलए हिसाबै आरो देबेन बर' इएम हिसाबै जेरैबायदि दायथ' लानानै जायगायाव खामानि मावनांगौमोन बेखौ मावैनि थाखायनो बिथांमोना असन्तुष्टमोन आरो बेलेग पार्टियाव थानानै खामानि मावबाय थादोंमोन दिनै बिथांमोना बिजेपियाव थांनाय लोगो लोगो बै बिजेपिनि गासै मानसियानो दा बिपिएफजों दिनै फैफिनगासिनो दं आरो आंनि प्रेजेन्सआवनो 500निबो बांसिन बिजेपिया बाक्सा जिल्लानि भाइस प्रेसिडेन्ट मेन कमिटिनि आरो इउथ कमिटिनि आरो गोबां बिबानगिरिफोर आरो लोगोसे बिथांमोननि माखासे मावथिफ्रा मैयाहाय जइन जादों माने बिपिएफ हानजायाव बेथ' अद्भुत जों मालाबाबो कल्पना खालामनो हायामोन आरोखि आरो बिथांमोननि जाहोनानो बेनो जे
जायफोरखौ जोङो बानानैनो गुबुन पार्टी दिनै खालामबाय थादों आरो बे मानसिफ्रानो फैबायब्ला जों आरो बेयाव मानो थाबावो दा जोंहा मोजांसो जादों जोंहा मोनब्रै समष्टि जोङो देरहाखागोन मोनब्रै समष्टियाव जोंहा बिजेपि दं नागाजुलियाव बिजेपिखौ जों समर्थन खालामनो हागौ अदेबानि बिजेपिनि माने आफादगिरि रन्जित कुमार मा होनो रन्जित बिथाङा बुंबाय थादों जे जों सेपारेट गेलेनो दा बिपिएफनि भटखौ बिथांमोननो नागाजुलियाव नांगौना नाङा जुदि बिथांमोना नाङा होनोब्ला जों जायखिजाया इन्डिपेन्डेन्टनो जोंनि सापर्टारा भट होगोन आरो बे जेराव भट होगोन बेनो देरहाखागोन गतिके बे बिजेपिनि खोथा नागाजुलियाव बिपिएफनि भटखौ नांगौ ना नाङा बिथांमोनासो बेखौ बुंगासिनो दं नागाजुलिनि बादै जोंहा गुबुन मोनथाम समष्टियाव बिजेपियाबो केन्डिडेट दंखायो जोंहाबो केन्डिडेट दं बेवहायथ' जेबो खोथा गैया ओमफ्राय दिनै बिजेपिया जोंनाव फैनानै जइन जाफैगासिनो दं गतिके जोंहा साबसिननिफ्राय हामसिन माने मोनसे गिदिर बुस्थु थांदों इमानुएल मोसाहारि एमएलए देबेन बर' एक्स इएम जेन'बा नुनायावथ' बिराद गिदिर खिन्थु जे जोंनाव हाजारा फैयोब्ला भटनि संख्या बेसेबां दानाबा बे इलेक्सनाव मानसिसो हिसाब जागोन एमएलए नि दामा 90% आरो साधारन भटारनि दामा अनलि 2% 10% नङाना जुदि इमानुएल मोसाहारि बिथांनि भटआ जुदि 100ब्ला सासे दिनै बिनि थाखाय जोंनि पार्टियाव जइन जाफैनायनि भटआबो 100 समान होमब्ला जोंहा बे सासेल'सो थांदों आरो साफा सानै बिनि बां हेफा माने बे थांदों खिन्थु लागातार बिजेपियाथ' उइक माने पार्टिनो जोंनाव जगदान जागासिनो दङ बे जोंनि थाखाय मुलाम्फासो जादों आं आरो बेखौनो होनदों बिथाङा जि बुंदों बे जोंनि थाखाय मोजां बिपिएफआ बिराद गाज्रि आरो बिपिएफआ बिथाङानोमोन गतिके गाज्रिया थांबाय बिपिएफआ मोजां जासिगोन ना गयबारि समष्टियाव गयबारि बियाबाव इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ निजे गावनो दारायदों आरो बिथाङालायनो जागोन बिटिसिनि चिफ होमबा बै जायगानि रायजो राजाफ्रा माने जोबोद आसा लानानै गयबारि समष्टियाव इउपिपिएलखौसो देरहागोन ओरैबायदि माने बानबुंथि ना बेखौनो होनदों बानबुंथि बायदिसिनाखौथ' बयबो बुंनो हायो खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे बेवहाय रायजो राजाया मानि थाखाय भट होगोन दा बेवहाय तामुलपुर साब डिभिजन होननानै बुङोब्लानो बे सोरनि थाखाय जागोन बिपिएफ हान्जायानो नङा होनबा तामुलपुरनि सोरगिदिं जेसेबां डेभेलपमेन्ट बे सोरनि थाखाय बिपिएफ हान्जायानो गतिके बिपिएफआ अलरेडि जोंहा एभिडेन्स दं जे लास्ट 10-15 इयार्सआव बेवहाय जोङो मा मावबोदों गुबुनाथ' प्रतिश्रुतिसो होदों जे देरहाबा ओरै जागोन दा ओंखायनो आं मालाबा बुङो मोनखानाय ओंखाम अनला दाउखौ जानो ना सासेया बिनिख्रुइ थावसिन संनो थाखाय बन सन नागिरबाय थानायखौ नोङो नेनो जोंना जाबाय रेडिमेड गासिबो आरो जों अलरेडि जाहोगासिनो दंखायो टेस्टखौ मानसिफ्रा मोननानै दं माखासेया आसासो होदों जे ओरै होगोन माला होगोन फालाय दा तामुलपुराव एमएलए इलेक्सना बावला मानगोनां इमानुएल मोसाहारियानो दा गावहासो साननांगौ दं जे बियो सोरनि जानानै एमएलए गेलेगोन बेराफारसेथिं बिजेपिआ बुंबाय थादों एलायन्सआ जों गासिबो दं जोंखौबो खोन्थाबाय थादों गोजौ हाइकमान्डनिफ्रायबो जे स्टेट माने एसेम्ब्लियाव माबाया थानांगौ हानाय एलायन्स जोंहाथ' बुंनांगौ गैया जों मोनसे खोथा स्पष्ट बुंदों जोंहा रावजोंबो बेबायदि खोथा गैया जोंखौ नांगौ ना नाङा मानो बिटिसिखौ बेस खालामनानैसो जोंनि पलिटिक्स बिटिसिआव जों रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया जों बिटिसिआव केन्डिडेट होजोबखागोन आरो जों गेलेखागोन बिटिसिनि बायरायाव बिपिएफखौ मोजां मोनग्रा माखासे भटारफोर दं बे भटखौ जोङो एलायन्स जायोब्ला सोरजोंबा बिसोरनो होनाय जायो गतिके दिनै बिजेपिआ नाङाबा जों दस्रानो होगोन जेरै कंग्रेसआ नाङा होननायाव बिजेपिनो होदों आरो बिजेपिआ देरहाबोदों आरो आगोलाव जों कंग्रेसनो होदोंमोन कंग्रेसआ देरहादोंमोन दा ओंखायनो एलायन्सआ जोंनि थाखाय नङा एलायन्सआ गुबुननि थाखायसो जोंहाथ' बिटिसि ओनसोलनि थाखाय जोंहा जाबाय बिटिसि इलेक्सन थैथां देरहानांगौ खारन जों मोनथिगौ बेवहाय सोरबा बिजेपि खुङोबा बिजेपिनि मथे जुदि सोरबाया सोलिनो नागिरोबा बिजेपिनि हाइकमान्डआ दिल्लीयावसो थायो गतिके दिल्लीनि मानसिया बेवहाय सोर मा रमान्दाखौ चेयारमेन होगोन होनबा बिजेपिनि हजोंनिफ्राय मा जानानै दं जोंना बेवहाय जों फाइनाल नांलायबाबो खमलायबाबो आरो जों सिनायनाय मानसि आरो जों जेखौ खालामा बे जायगानि थाखायनो जोङो खालामगोन जेखौखि खालामा गतिके जों नायाबा सोर नायनो बेखौलाय गतिके दिनै नों नाय बिजेपिहा बिटिसिनि खुनु एजेन्डा गैया रन्जित दास बिथाङा खावसे माने बिटिसि गोलैयो मालाबाबो बिटिसिनि इस्युखौ लानानै बियो एसेम्ब्लियाव भइस दैखांफेराखै भवेश कलिता बिथाङा मालाबाबो दैखांफेराखै दिनै दिलीप सयकिया एमपि जादों रमेन डेकाया एमपिमोन मालाबाबोथ' नोङो बिटिसिनि समस्यानि थाखाय फान हरनांगौ ओरै हरनांगौ उमुक जायाखै बिसोरथ' दैखांफेराखै होमब्ला दिनैहाय
बे माने बिटिसि खुंथायखौ बिसोर मोनोब्ला जे माबा मोनसे खालामगोन बिनि थाखाय सिन्था खालामगोन बे मा दं फिसा जाहैबाय बिनि दारै राजखान्थियारि शक्तिखौ गोरा खालामनानै आसामखौ खुंनायाव बेसेबां सापर्ट मोनो जुदि साबा एमएलए देरहायोबा गावस्रा बिसोर बिटिसिनि थाखाय नङा बे देरहानाया सेन्ट्रेल आरो स्टेटखौ रुल खालामनायाव गावसोरनो सापर्ट जानाय गतिके बिसोरजों थांगोन नामा जों बिटिसिनि रायजोआ रायजोनि सरकाराव आसाम सरकाराव बिपिएफ दोलोनि अंशदार दा एलायन्सआव दङ बिपिएफआ बिजेपिजों आसामाव आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो सापर्टआव दङ नाथाय बिटिसिनि बेलायाव जिबायदि माने रल प्ले जाबाय थादों बिजेपि आरो बिपिएफ दा ज' गैलिया एलायन्स जायाखै आरो माने हाद्रि सारलायनाय एबा माने मुं सुलायनायफ्रा सोलिबाय थादों दा बेखौ नोजोर होनानैहाय स्टेट जेनाखि सरकार आसाम सरकार बिनि एलायन्सआ नङा आं बेखौनो बुंदों जे एलायन्सआथ' दं नाथाय बिटिसिआव जोंबो केन्डिडेट होदों बिसोरबो केन्डिडेट होदों मोननैसो केन्डिडेटखौ जों बिसोरनो सन्माननि थाखाय जोङो बेवहाय बिपिएफआ होआखै जों रायलायलायनाय बाथ्रा हिसाबै बेबायदिनो बिजेपिआबो माखासे जोंनि केन्डिडेट थानाय सिटआव बिसोरबो होआखै जेरै हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांनि कनस्टिटिउन्सियाव होआखै आरो फाफा बिदिनो गोबां समस्थियाव बिजेपिआबो होआखै नाथाय फाइटिंआथ' दंखायो जेराव बिजेपिनि केन्डिडेट दं बिपिएफनि केन्डिडेट दं बेवहायथ' जुद्धआ जाखागोन बिसोर थिर गावोबा ओरैबो थिर गावगोन बिसोरो जुदि थुंग्रि सिबोबा ओरैबो थुंग्रि सिबगोन बेखौ लानानै जानाया स्वाभाबिक आरो बेनि थाखाय देरहानो सोरखौबा जुदि बदनाम खालामोब्ला जोंबो बेखौ डाबल बदनाम खालामगोन खारन बदनामखौथ' होनो माथो गिदिर बाथ्रा जोंहाथ' बदनाम गैसिनबावासो जोंहा बेवहाय लामा माने दरखंनिफ्राय ओंखारब्लानो जि गोदान बुस्थु नुदों बेनो बिपिएफनि बिजेपिनिथ' नङा सोरबा दस्रा हान्जानिथ' नङा गतिके बे बिटिसिनि इलेक्सनाव जागोन स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलनिखौ बुंबाय थादों बे थिग दं बिसोरबो बुंदों जोंबो बुंदों बेयाव थिग दं दिनैथ' आरो मन्थ्रिबो दंलायखायो बेवहाय माथो खोथा खिन्थु जेब्ला उनाव मा जागोन होनोब्ला आं बे बाथ्राखौसो बुंबाय थादों उनाव मा जागोन होननायाबो डिपेन्ड खालामगोन गुबुन हान्जानि सायाव खारन बिपिएफआ बिटिसिखौ गारनानै गुबुनाव जोंहा जेबो गैया जों गुबुनाव बयजोंबो माने सब बुस्थुखौनो जोङो बुजाफरायाव फैनो हायो आरोखि नाथाय बिटिसिआव जों रावजोंबो बुजाफरा रानलायनो हाया खारन बेखौ राननानै जुदि सोरनोबा होनांगौब्ला जोंहा मा थागोन जों बेखौनो बेस खालामनानै ओंखायनो जोंनि एलायन्स समाव बयबो जुदि गोसोआव दङब्ला कंग्रेसजों एलायन्स दंमोन नाथाय बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियाव कंग्रेसजों जोङो फाइटिं खालामदोंमोन एलायन्स गैयामोन बिजेपिजोंबो जों माखासे समस्थियाव समान समान फाइटिं खालामदों नाथाय बिटिसिनि बायह्रायाव जेसेबां जोंनि सापर्टार दं बेखौ जोङो कंग्रेसजों एलायन्सआव कंग्रेसनो होहोदों बिजेपिजों एलायन्सआव जों बिजेपिनो होहोदों गतिके जोंनि प्रब्लेमा जाहैबाय जोंनि भटखौ सोरबा नाङा होनाबा जों सोरनो होनो बिदिब्ला नैबेसो फैगोन इस्युआ जोंनि जेबो खथि जाया बिपिएफआ 12टा दिनै सिट दं गतिके बे 12टाखौ जों जेरैखि जाया लाखिफिनगोन जोङो बेवहाय नांगौबा आरो मोनसे बारा जों खालामनो नाजाबावगोन नाथाय बायह्रानि भटखौ जोङो जाय जोंनि थाखाय बा जोंनि सापर्टारफोरनि थाखाय मोजां एसुरेन्स होयो मोजां खोथा बाथ्रा होयो बा बेफोरबायदि माखासे जोंनि थाखायबो सानग्रा बिटिसिनि बायरायाव थानाय जोंनि माने बिपिएफ सापर्टार ओनसोलफोरनि थाखाय सानग्रा बिथांमोनजों जोङो बुजाफरा खालामनानै होगोन गतिके बिजेपिआ दं होनदों दं जा बुंनांगौ जेबो गैया मोजां जाहाथ' गाज्रि मोननांगौ जेबो गैया गतिके जों जाहैबाय दिनैनि दिनाव दानि बिजेपि सरकारखौबो जों बानायदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो गैया बिराद उदार धोरोमावनो दं 2016 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया बिजेपिआ जेबोआनो गैयामोन नरेन्द्र मदि बिथांखौ क'क्राझाराव लाबोनानै प्रथम घोषणा खालामदों बिनिफ्राय थैथां नांफानानै बे बिजेपिखौ सरकार आसामाव गायसनहोबाय खिन्थु बिनि फिन हिसाबै दिनैसिम हाग्रामा महिलारि बिथांनो बिजेपिआ जेबो होफिननो हायाखै गतिके दाहारा बिसिनावसो दं बिसिनावसो सोंनांगौ जोंथ' होग्रासो जों जोबनो फारसे फैनि लास्ट कुइसन बे जाहैबाय जे दा पेपाराव कागजे ओंखारबाय थादों जे रिहन दैमारि बिजेपि जानायनि लामायाव चन्द्रन ब्रह्म बिजेपि जानायनि लामायाव आरो नोंथांनि मुङा सिखांबाय थादों बे बिथिङाव ना बेयावथ' स्पष्ट भाबै जोंनि मावनाय दांनाय खामानि बिपिएफआ दा जेरै जोङो मावगासिनो सोलिगासिनो दं बेयावनो नुगासिनो दं बयबो मालायनि बांसावनाय बुंनाय बेजों जेबो जाया ना मिडियायाव ओंखारदोंसो ना मिडियायावथ' सोरबाया जुदि ओरैनो
BPF खौ माने मा होनो एसे बदनाम खालामनो बा मोनसे गावनि गेजेराव बिसास खोमानो सोरबाया जुदि प्रपागान्डा खालामोबा बेखौथ' लाब गैया आरो जों बेफोरखौ केयार खालामा मानो कनफिडेन्टआसो गिदिर बाथ्रा जोंहा जोंनि टीमाव जों कनफिडेन्ट दं आं बेखौनो होनदों BTC जोनोम होनायनिफ्राय दिनैसिम जों जेरैबायदि मावबोगासिनो दं गासिबो फिथाइ थायनायखौ रायजोफ्रा गावनि मेगनजों नुबोदों दानि जिथु BTC एकर्ड 2003 आव दानि BTR होननानै जायखौ बुंदों लिरनायल'मोन जे भारत संबिजितनि 6थि शेड्युलनि गेजेरजों बे ओनसोलाव बड'लेण्डआव मोनसे टेरिटरियेल काउन्सिल BTC मुंनि मोनसे गावखुंथाय गायसननाय जादों लिरनायल'सोमोन अट'नमास काउन्सिल गायसननाय मा टेरिटरियेल काउन्सिल गायसननाय जादों बाखिथ' जेबो गैया बर' रावखौ HNDल' सोगोन लिरनायल'सोमोन सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझाराव गायसनगोन लिरनायल'सोमोन बेबायदि गोबां खिन्थु जों टीम हिसाबै बेखौ मावनानै उइदिन 3 months मेनि गेजेराव पार्लियामेन्टआव बिल पास जानानै बियो कनस्टिटिउसनेलि रिकगनाइज मोनदों इमप्लिमेन्ट जादों बर' रावा 8 शेड्युलाव मर्यादा मोनदों बिनि उनाव नोङो माने मा होनो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया HRD मिनिस्ट्रिजों बियो माने टेकआप खालामजादों बिनि उनावथ' नोङो डिप्ल'मा कर्स आरम्भ खालामनायनि उनाव BTech दिनै MTech सिम फरायनो हाबाय BTCआ दिनै सेक्रेटारियेट एसेम्बलि गायसनजानानै सेक्रेटारियेटखौ खालामनानै आरोबाव गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव डिपार्टमेन्टेल अफिसफ्रा साब डिभिजन ब्लक लेभेलसिम दिनै गायसनजाजोब्बाय मोनथाम गोदान डिस्ट्रिक्टमोन बाक्सा चिरां उदालगुरि दिनै कमप्लिट मोनसे फर्म मोनबाय डिस्ट्रिक्ट हिसाबै बेखौथ' जों खालामबोजोबदों जयैनो पर्बतजरा साब डिभिजन जों खालामबोजोबदों इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज नै दा आरोबाव मेडिकेल कलेजआ एकाडेमिक सेसना आरम्भ जानोसै सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिखौ आं होनखाबाय MTech सिम आरो फिसाखौ आं बुङाखै गोबां दं माब्ला सोर बानायखो BPF हान्जाया बानायदों जों एसेबां BPF हिसाबैनो गाव गोजायैनो जों मावबोगासिनो दङ बेबायदियाव आरो जोंनिख्रुइ साबसिन सोरबा दं होननानै नागिरनांगौनि खोथा दं नामा आत्मबिश्वास जोंहा दं गोसो जायोब्ला हायो नों बर'आव गोसोखां बेसेबां राजनैतिक नेता दं गोदोनिफ्राय बिनि गेजेराव जुदि नायोब्ला बयनिख्रुइबो बर'नि गल्डेन जुगा सनालि जुग ना बर'आव मा होनो सनाथि माने जुगा बे BPFनि जुगानो नङा होमबा हाग्रामा महिलारि बिथांनि चिफ जाजे माने एकर्ड जानायनिफ्राय दिनैसिम BTC जानानै खुंनायानोथ' गल्डेन जुग बर' रावा 8 शेड्युल BTC खुंथाय सांबिधानिक भाबै जिल्ला गोदान बे साहा हाग्राबारि ओनसोलाव बर' रावा 8 शेड्युलाव हाबनाय इउनिभार्सिटि CIT बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज लामा दालां आरो बहुत मा बिनिख्रुइ गल्डेन आंनो खोन्थालाय जे बबे माब्ला जाया दिनै 2020 नैबे सोलिबाय थानाय मायथाइनि 27 जानुवारियाव BTR सुक्ति जादों दिनै मा दान जुलाइ एकर्डनि बबे क्लजआ इमप्लिमेन्ट जादों गैया सारेन्डार माला जाया एकर्डनि सानथाम उनाव सारेन्डार BTC सुक्तियाव BLTआ माला जाया फेब्रुवारियाव सुक्ति जादों डिसेम्बरनि 6 तारिखआव सारेन्डार खालामदों मानो बे समाव गासिबो जों रायलायलायनानै बुंलायनाय जादोंमोन बा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो बुंदोंमोन जे एकर्डल' खालामनायजों जानाय नङा इमप्लिमेन्ट खालामनानै देखायाबा इन्टारिम काउन्सिलखौ बानायनानै होआब्ला जों सारेन्डार खालामा बिनि थाखायनो फेब्रुवारिनि उनाव मेआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खालामलांबाय इमप्लिमेन्ट बिनि उनाव रिक्वेस्ट खालामनानै माने बेखौ मावफुंसिगोन होननानै इन्टारिम काउन्सिलखौ दासिगोन होननानै खावलायबाय बिनि उनाव 6 डिसेम्बराव सारेन्डार खालामबाय BLTआ 7 डिसेम्बर खालि डेपुटि प्राइम मिनिस्टार LK आडवाणी जोंनि मानगोनां तरुण गगৈ बिथांमोननि प्रेजेन्सआव बेवहाय देबरगावनि फिल्डआव माने इन्टारिम काउन्सिलनि चिफ हिसाबै आरो माखासेफ्रा डेपुटि चिफ EM हिसाबै जोंनि चन्दन ब्रह्म जोंहा काम्पा बरगयारी आरो गुबुन बिथांमोना बेवहाय अटटेकिं लाबाय जै अटटेकिं लाबाय मावबोगासिनो दिनै हाग्रामाखौ माने पावार लबि माबा माबि होननो नागिरो हाग्रामा महिलारिया इन्टारिम काउन्सिलाव डिसेम्बरनि 7 तारिखआव अटटेकिं लानायनि उनाव 2004 नि डिसेम्बर उइदिन 1 year 40टा समष्टिखौ बानायनानै आसाम गभर्नमेन्टखौ होनदों इलेक्सन फाथिनांसिगौ थाबैनो खारन जों बयबो बुजिगौमोन बेखौ जुदि इलेक्सन फाथिनानै जों जुदि मोनसे सांबिधानिक भाबै काउन्सिलखौ सालायाब्ला उननि समाव बेखौ नोङो गायसनफिननो हायाबो जानो हागौ ओंखायनो संबिधानिक स्वीकृति मोननांगौब्ला इलेक्टेड थानांगोन इन्टारिमजों जाया हाग्रामा महिलारि बिथाङा जबरदस्त गभर्नमेन्टखौ नारसिनदोंमोन जे काउन्सिलनि इलेक्सनखौ फाथिनांसिगौ ओंखायसो 2005 आव
एप्रिल दानाव इलेक्शनखौ फाथिबाय हाग्रामा महिलाया जुदि सिफ जानायनो सिमां थाबाय थायोमोनबा खनकेसर नार्जारिमोन बायदि नोङो 6 बोसोर 7 बोसोर 10 बोसोर बिथाङा सिफ जाबाय थानो हायामोन नामा दिनैसिम हागौमोन 1 बोसोरनि उनाव बिथाङा बुंदों सोर राजा जायै जाथों आरो दिनैसिम हाग्रामा महिलारि बिथांखौ रावबो रायजोआ ज' जानानै मिटिं फाथिनानै फरायनानै डिक्लेयार होआखै जे बिथाङानो सिफ जाबाय थाथों इलेक्शन जायै जायै रायजोनि भटजोंसो सिफ जानानै दाबो बिपिएफआ सोलिगासिनो दं आरो जायफ्रा दिनै जेबो जायाखै होनबाय थादों मालाबानिफ्रायनो रायजो राजाखौ बुंगासिनो दं रायजोफ्रा बिसोरनि बुंनायखौ फोथायाखै मानो जेबो जायाखै होनबाबो रायजोआ मोनथिगौ न'निफ्राय ओंखारजेननायनिफ्राय जि कालबारखौ बारजेनो बे बिपिएफआ खालामनाय गावनि गथ' गथाया दिनै जेफ्रा गुवाहाटीफ्राव एडमिसन मोननाय नङामोन डिब्रुगड़ इउनिभारसिटि मोननाय नङामोन तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव मोननाय नङामोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एमए एमएससि फरायनानै पिएइचडि खालामगासिनो दं जायनि फिसाया फरायदों बिसोर मोनथिगौ बे इउनिभारसिटिनि भेलुआ मा जायफ्रा बे इउनिभारसिटियाव गाहैफेराखै बिसोर मा मोनथिनो जे बे इउनिभारसिटिनि दारै मा लाब जादों मा लाब जायाखै गतिके ओंखायनो जोंनि फोथायथिया बे जों गाव गोसो जायोबा जोंनो एनाफ जोंनो रावखौबो नाङा येस जों ज'ज'यै मालायनाव बिगोन दाबिगोन लाबोगोन जेरै एकर्डआव गैयामोनब्लाबो बड'लेण्ड इउनिभारसिटि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ लाबोदों खिन्थु जोङो खौसेयैनो जों मावलांगोन बिजेपियाव हाबनाया नंखाय दा बेथ' हाबनायनि खुनु प्रश्नआनो गैया मानो हाबनो बेवहाय मा मोनहैगोन आरो मोनोबा खेबसेयावनो होथों जोंनोबो डिपुटि प्राइम मिनिस्टार सोरनोबा जों हरगोन गासिबो जोंनो हरबाय थागोन जेरै जों एमएलए आवबो जों माखासेयाव होदों बबा बे जोंनि केन्डिडेटखौ होबानो जाबाय इमानुएल मोसाहारि बिथाङा जुदि मन्त्रि जाहैयोथ' मोजां खोथा खिन्थु मन्त्रि टार्मानो जोब्बाय नै गभर्नमेन्टआ दा बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव बेनो दा साननांगौआ आसाम गभर्नमेन्टनि टार्मानो जोबनोसै नै टार्मा जोबोब्ला उननि गभर्नमेन्टआ बुजिगोन ना बुजिया एकर्डनि स्पिरिटखौ सावरायनायनि स्पिरिटजों गोबां सोमोन्दो दं आं बेफोर बाथ्राखौ मानो बुङो आं निजे बिएलटि सावरायनायावबो दंफायोमोन आरो बिएलटिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं निजे गासिबावबो दं खिन्थु बेवहाय मानो जों इमप्लिमेन्टखौ मा खायदायै खालामनांदों बोरै खालामनो हादों बे गासिबावनो थायो नोंनि बै समनि सावरायनायनि स्पिरिट जुदि बे सावरायनायनि मानसिफ्रा सासेबो जुदि नेक्स्ट गभर्नमेन्टआव थाहैयाब्ला माने भगबाना दा खालामथों जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट खिन्थु थेवबो आं होनदों मानिबा जाहोनाव जुदि थाया अब्ला नोंनि बिटिआर एकर्डखौ सोर बुजिगोन बेसो जोंनि थाखाय बयनिबो साननांगौ बाथ्रा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय गोबां बिबान दं जाथिनि बियो संगठन आरो दिनै एनडिपिआ डिजल्भ जाजोब्बाय गतिके रावबोआनो गैला एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मानगोनां प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल पार्टियाव फैबाय गतिके एबसुआल'सो मोनसे रिकगनाइज अर्गेनाइजेसन जानानै थाहैसिगोन लिगेलि जाय अर्गेनाइजेसना बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि खोथाखौ बुंनो हागोन ओंखायनो एबसुनि सायाव दा गोबां रेसपन्सिबिलिटि फैबाय आं सानो एबसुआ बेफोर बाथ्राफोरखौ जुदि सांग्रां जानानै आवगायलाङोब्ला बिटिआर सुक्तिया सुक्तिल' जानानै थायाजासे बियो इमप्लिमेन्ट जागोन आरो जों हास्थायनाय बायदि आरो बिथांमोना बुंबाय थानाय बायदि बर' हारिनि गोबां मुलाम्फा जागोन बिटिआर सुक्तिखौ इपिएफ दोलोनिफ्राय मोजां जायाखै होनना बुंबाय थादों जेबो गैया बिटिआर सुक्तियाव नङा बेखौ माखासे सेन्सआव बेफोरबायदि बुंनाय जेब्ला बिसोर माखासे बाथ्रा बुंनो नागिरो बेवहाय बिनि फिननायाव बुंनो गोनां जादों जेरै होनदों जे बिटिसिनिख्रुइ बिटिआरआ जोबोद गिदिर खिन्थु एकर्डआव मा लिरनाय दं दानि जुदि एक्जिस्टिं बिटिसि बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट होननानै जि बुंनाय जायो बिटिएडि बेखौ दानिफ्राय माने बेखौ माने बिटिआर होननानै बुंनाय जासिगोन नामाल'सो सोलायगोन जेरै राजेननिफ्राय राजेन जागोन नोंथां बुंनानै लाग्रा बायदि रमाकान्त दानिफ्राय रमनि जानो हागौ एफिडेभिट खालामनानै मानसियाथ' बेनो थागोन दा बड'लेण्डआव बेनो थागोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो थागोन बिनि पावार फांसन बेनो थागोन मात्र बिटिएडि होननायनि जायगायाव बिटिआर थागोन बिटिसिआबो सोलाया मानो बिटिसिआ जाहैबाय खुंथायनि नाम गभर्नमेन्टनि नाम खिन्थु बै बिटिएडि होननायासो सोलायगोन अब्ला बेखौ डेफिनेटलि बिराद गिदिर बिटिसिआ जेबानो नङामोनब्ला बिटिसि लाबोग्रा मानसियाथ' डेफिनेटलि बुंगोन ना नाम सोलायनायानो देरसिन जाबाय नायो नङा मोनसे नङा नों मोनसे बिराद गिदिर न' लुलांबाय आफाया जेबो खालामाखैलै होननानै बे जुदि अनजालि माने भबन होननानै नाम दोननानै जुदि बुङो आफाया जेबोखौनो खालामाखै बे अनजालि भबना आंसो दोननाय न' लुग्राया देरसिन ना नाम दोनग्राया देरसिन दा बेबायदि कयेकथा जुक्ति नामाव जुक्ति ओंखायनो बेबो मायाव फैदों इलेक्सननि थाखाय
आंखायनो दहाय होनदों जे जों बर' हारिनि बेलायाव बेखौ राजनितिजों जों लाफानो नाङा आरो बर' हारिनि थाखाय सानग्रा मावग्राफ्रा राजनितियाव मा जादों मा जाया बेखौ सानफानो नाङा भट होनाय समाव ज' जाखोमानानै सोरखौ होयो होबानो जाबाय दा खोथाया जाहैबाय जोंहा बड' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ नों जायखि जेखि बुङा एकर्डआनो आरो बे एकर्डआव जिखि थायाथों मानो दारि खमा माबा मोनसेबाबो जोंनाव मुलाम्फा लाबोगोन एसेब्लाबो लाबोगोन नों खिन्थु गिदिर गिदिर होनोब्ला गिदिर फिसानि बाथ्रा बेयाव बानबुंथाय जानो हागौ बाट माबा मोनसेबाबोथ' जोङो मोनगोन ओंखायनो बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव जों बयबो सिरियास जानांगौ आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिबान लानांगौ राजनितिया बिदिनो जाबाय थागोन राजनितिया जेराव फैयो बेवहाय खेमथानि बाथ्रा फैयो गोहोनि बाथ्रा जेराव फैयो बेवहाय सिख'लायनायनि बाथ्रायाबो फैयो बेखौ नों मालाबाबो नों लुबैनाय बायदि स्लिम जाहोनो हाया आरो राजखान्थियाव थाबा गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जायो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै एसटि इस्युनि सायाव जेबो बुंफिननो हायाखै मोननै मोनथाम जाथिखौ एसटि होनो नागिरनायखौ दिनैहाय ट्राइबेलनि हाखौ प्रटेक्सन खालामनांगौनि बेलायाव दिनैहाय जेबो बुंथ'नो हायाखै स' बायदि बाथ्रा दं जेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माव बुंदोंमोन स्टेन्ड लाबोदोंमोन खिन्थु दिनैहाय राजनितियाव फैनाय लोगो लोगोबो बुंनो हाया मानो राजखान्थियाव फैयोब्ला फार्स्ट नों देरहाग्रोनांगोन देरहाग्रोनावबो भट मोननांगोन भट मोनोब्ला बयबो भटारनि गोसोखौ जै खालामनांगोन आरो बेवहाय नोंनि बर'नि इस्युआ खेबले बेवहाय माने दोनथ'जाबाय थागोन कमप्रमाइज खालामजाबाय थागोन दा दिनैबो बेनो जादों दिनै जुदि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जुदि नों बाराद्राय थाङोब्ला गभर्नमेन्टजों कमप्लिटआव फैगोन गाबोनहाय बुंनांगोन जे एकर्डखौ जुदि 6 दानाव इमप्लिमेन्ट जायाब्ला जोङो राजा लामायाव ओंखारसै नैबे जायाब्ला ओरै जानोसै कमप्लिटआव फैगोन दा बेबायदि फैनाया राजखान्थिगिरि मानसिनि थाखाय नैबे इलेक्सन टाइमाव उचित नङा स्पष्ट खोथा जुदि उचित नङाब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दोनथ'नाय जानोसै खिन्थु बेखौ दोनथ'नो थांनायाव बिटिसि इलेक्सना जिहेतु COVID-19 नि थाखाय फायसयलांबाय थागोन अब्ला आसाम इलेक्सननि टेन्युरा दा 8-9 मासल'सै बे 8-9 मासब्ला आसाम गभर्नमेन्टआबो दा इलेक्सन जोबग्रोथोंसै होनसिगोन मानो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाङोब्ला सोरनावबा धाक्का नांहैनो हागौ अब्ला बेबायदि खैसाराव जुदि गोलैयो मोनसे परिबेसाव जुदि गोलैयो बिटिआर सुक्तिया माला इमप्लिमेन्ट जागोन जुदि इमप्लिमेन्ट जाया दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि क्रेडिबिलिटिया मा थाहैगोन दा बेथ' ओरैनो खारन आफादगिरि जायगायाव गैलाबानोथ' नोंहा बेयाव से गैया मानो आसु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव दिनै प्रफुल्ल महन्तनि सेया खाथिला दानि आसुनि दैदेनगिरिनि सेयासो खाथिगोन दा ओंखायनो गासिबो समनि बाथ्रा समखौ जों होसोनांगौ आरो बेनिखायनो राजखान्थियानो गिदिर बाथ्रा नङा राजखान्थियाव सोरबा नङा सोरबा देरहागोन फैगोन बिटिआरनि चिफ सिगनेटारि होनना बुङोब्ला प्रमद बर'आ पावाराव फैनांगौ बे बानबुंथिखौ लाबोनाय जादों मा खारनाव जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि सार्थ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार जानांगौ बे बानबुंथिया फैबाय थादों बे बेलायावहाय माने बिपि बा माने सेक्रिफाइस खालामनायनि गोनांथि दङ बा कमप्रमाइज खालामनायनि गोनांथि दङ ना बे बाथ्रायानो गोरोन्थि बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव राजखान्थियारि माखासे माबानि मा होनो रल भूमिका बियो थायो नाथाय बे नङा जे नोंसो जाहैथारनानै नों खालामाबा जानाय नङा खारन नों बेखौ जाहैनांगौआ एफेबां गोरलै बाथ्रा नङा दा ओंखायनो आंनि एक्सपिरियेन्सजों बुंबाय थादों बिएलटिआ जेब्ला एकर्ड खालामदोंमोन बिएलटिआथ' एमएलए नङामोन हाग्रामा महिलारिया जेबो नङामोन खिन्थु हाग्रामा महिलारिया एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंखौ इउज खालामदोंमोन एमएलएफोरखौबो बा जोंबो सहाय खालामना होदोंमोन खारन जोंखौ बुंबाय थानायाव लाफानायाव आंथ' गासैबो खामानिखौनो मावनो मोनदों बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव एकर्डआवबो इभेन नाथाय बिथांमोनहा 100% फोथायनाय लाखिदोंमोन आरो बिनि उनाव 100% जोंखौनो लानानै खामानि मावदोंमोन जोंथ' बिएलटि नङामोन बिएलटिआथ' डिजर्भ जाबायमोन आरो बेजोंनो ना बड' एकर्डआ इमप्लिमेन्ट जायै हाग्रामा महिलारिया इन्टारिम काउन्सिलर जाबाय इन्टारिम काउन्सिल जानायनि उनावबो बिथाङा एमएलए एमपिफोरखौ इउज खालामदों दा दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाय साना जासे अकल एकर्ड इमप्लिमेन्टेसन पारपासाव जुदि एमपिखौ बाहायो एमएलएखौ बाहायो अब्ला बेवहायथ' नोङो सोरखौबा नेनांगौनि मा बाथ्रा दं बे नङा जे आं उमुगा एमपि जाबा मावगोन जागोन ना जाया बियो माला जागोन आं जायाखौ होना खिन्थु आं खोथाखौ होनदों मा माला जागोन जोंनि गभर्नमेन्ट फैबासो खालामगोन नोंनि गभर्नमेन्टआ माला फैगोन ना फैया मानो बे जाबाय इलेक्सन भट गतिके बेसेबां पाब्लिकआ
सोरनो मा भट होगोन बेवहाय मा गेरेन्टि दं अब्ला नोङो 5 बोसोर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खामानि मावला ना माला बिटिसि इलेक्सनाव जुदि जेनोब्ला नों जुदि एमएलए आव जेनो आरो मन्थ्रि जानो हाया जाहैयो होमब्ला नों आरो 5 बोसोर आरो हगारबावनोसै नामा बिदि जुदि थांबाय थायोब्ला मा जानो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसना खुनु राजखान्थि माबानि सायाव सोनारा जासे जोङो गासै राजखान्थि हान्जाखौनो आपिलसो खालामनांगौ जे जोंनि शान्ति आरो जौगाथायनि थाखाय बयबो जोंखौ मदद होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि बयखौबो लिंनो हांख्रायो सोर थाङा दुलाराय बर' फरायसा आफादादि सोरखौबा माने गावसोरजों लोगो हमनानै होनो थोनो सोर लोगो हमनानै होआ दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि होनो जे नैबे मेटारा ओरैमोन एसे हायोब्ला बेखौ बुं रायलाय खालाम सोर खालामा गतिके दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बे ओरैबायदि जानो नाङा जे जेन'बा मानगोनां राजेन बसुमतारियाल'सो बे खामानिखौ माने मावगोन मालाया मावनाय नङा बे साननायखौ जोङो नागारनांगौ खारन दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंहाबो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा जेब्लाबो मोनसे मोजां मोननाय अननाय गोसो गोरबोआव गावनि साननाय जोंनाव बे दङ नंगौ मालाबा मालाबा जोंबो बाथ्रा बुंनांगौ जायो जेब्ला खायफा बाथ्राफोरखौ बबेबानिफ्राय दोरोदनाय बायदि मोनोब्ला जाहाथे थिगाव थायो मानो बे जाहैबाय जोंनि हारिनि सिनस्रि हारिनि बाथ्राखौ सोर बुंगोन फालाय दा दिनै हारिनि खैफोद आफोदाव सोर गसंथागोन फालाय दुलाराय बर' फरायसा आफादानो गसंथानांगोन नाथाय राजखान्थियाव जुदि जरित जानानै राजखान्थि माखासे सुजुग सुबिदानि थाखाय खाबुनि थाखाय गावनिखौ जुदि दोनथ'नानै नोङो हगारना होनांगौ जायोबा हारिया मा जाहैनो हागौ ओंखायनो जोंनि बर' मोनफ्रोमबो आफादानो बर' हारिनि बेलायाव खुनु कमप्रमाइज दाखालाम राजखान्थियाव थानाय मानसिफ्रा गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां बाध्य जायो राजखान्थियारि हालोदखौ लानानै बेनिखायनो राजखान्थिनिफ्राय मुक्त जानांगौ आरो राजखान्थिनि सुबुंफोरखौ हारिनि स्वार्थआव जों बाहायनांगौ आरो जुदि बाहायजायाब्ला बे मानसिखौ हारिनिफ्राय जों बयकट खालामनांगौ आंखौबाबो खालामनांगोन हारिया जुदि खहा दङब्ला जों गोबांथार सावरायबाय गोबां सम गैया जोङो उन समाव बांसिन सावरायनायनि जों मिजिं लादों जोबथारनायाव बिजिरनो थानाय कमिटिनि चेयारमेन रमाकान्त बसुमतारी नोंथांनाव फंसे बाथ्रा सोंनानै जोंनि बे हाबाफारिखौ फोजोबनो नागिरदों बे जाहैबाय जे नोंथाङा नोंथांनि टार्मखौ फोजोबनो थांगासिनो फैगौ आगस्ट दानाव नोंथांनि बडिखौ एक्सटेन्ड खालामनायनि थाखाय एप्लाइ खालामनाय जागोन नामा बडिखौथ' एक्सटेनसन खालामनायनि निस्सय खालामनाय नङा बेयो जों टार्मसिमल' थाखागोन आरो गभर्नरा जेब्लासिम सासन खालामगोन बिथांनि गोसो मथे बिथाङा माबागोन सालायगोन नोंथाङा हाइकर्ट केस खालामनायनि बेबस्था लानांगौ हाइकर्टनि बेबस्थाखौ जों मानो लानो जोङो सोनारगोन जोङो माने बिपिएफनि हान्जानि जायफोर माने जोंनि लिडार बिसोरनि सायावसो जों सोनारगोन नोंथाङा बिजेपिनि हरनांगौ जानो हागौ जोङो बिपिएफआव जानानै आरो बिजेपिआव थांनांगौनिखौनो खोन्थायाखै दहाय जोंहा मानाव गेदेर जोंनि बिश्वजित दैमारि एमपि बिथाङानो स्पष्ट खोथाखौ बुंलांबाय जोङो जुदि बिपिएफआव थानानै जोंनि खामानिखौ जों गासिबो मावनो हायोबा हारिनि खामानि ओनसोलनि खामानि जों माने बिजेपिआव बा गुबुन दलाव जों मानो थांनांगौनि मा गोनांथि दं बिथाङानो स्पष्ट बुंखाबाय बेखायनो जोंनि दोलोनि मानसिफ्रा रावबो बिजेपिआव थाङा आं बेखौ मिथिगौ सासे सानै सोरबा सार्थ लबिनि थाखाय गारि लबनि थाखाय माबा मोनसेनि थाखाय जुदि खुन्न जादोंबा बिथांमोना हयथ' थांनो हागौ दिनैसो जों बे खुन्न अबस्थायाव गैया गोजोननाय होदों नोंथांमोननो जे नोंथांमोनहा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव फैनानै गोबांथार बाथ्रा शेयार खालामनाय जादों आरो रायजो राजानो मोनथिहोनो नाजानाय जादों आरो मिजिं खालामो बर' हारिनि अलखदनि बुब्लियाव जोंनो गासैनिबो सुंथानायनि गोनांथि दङ नों दानागार आं दानागार जोङो खामानि मावलायनांगोन आरो बयनिबो सहजुगिता एबा नाजाथाबनायनि गेजेरजों बर' हारिया मोजां फारसे आवगायलांगोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो बे दिनैनि सावरायनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव